sama. gitu. Kenapa begini? Terus sebenarnya deh, bawa nengah. Nang gua nenglos, lihat. Oh, thà cứ biết ba. Oh, thà cứ mari mình buông nó ra cái. Mai cái này mình buông nó. Robo. Mà nó bị gì vậy này ơi. Dạ, Sirang boy नुजाफैदों माथो रावबो हो गैयालै होनदों आरोना रावबो गैया चिरां ओमफ्राय जोंहा पि विजयराज नुजाफैदों हाय थेंक यू मेरी एलबिस प्रिमानी के लिए थेंक यू आंनि एलबिसाव फैनायनि थाखाय चिरां पि विजय हो ओमफ्राय जोंहा प्रकाश हाय प्रकाश थेंक यू भेरि माच ओमफ्राय Kainak are you from China बोला मैं चाइना का नहीं हूँ from मेरा इंडिया आसाम है ओमफ्राय साकिया मा होनदों ड्रेस होनदों ड्रेस दखना है ओमफ्राय प्रकाशा हाउ आर इउ बोला आई एम फाइन चिराङा खम जारला बिदि होनदों आरोना बिदि दं होनदों आदसा खम जारला बिदि दंबाय औ जारला आरोना हेमेन्ट भेरि नाइस गियार अच्छा थेंक यू प्रकाशा बोला फ्रॉम इंडियन आसाम है बङाइगाव ओमफ्राय जा जर्नी उइथ एन्ड टू हट बोला थेंक इउ चिराङा मानगो आङो लाइक होनो फैदों आंलै होनदों आरोना दे थेंक इउ साकिर हाय साकिर हाय सबको थेंक यू मेरी एलबिस प्रिमानी के लिए ओम प्रकाशा लाइक आं सब्सक्राइब डान बाय थेंक यू भेरि माच ओम प्रकाश हेमेंट आमा गजा भेरि नाइस यार बोला हेमेंट थेंक यू भेरि माच कैसे हो आप बोला जी मैं ठीक हूँ खेती बाड़ी कैसे हो बोला कैसे हो आप बोला जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो खेती बाड़ी तरुण आई एम इंडियन है बोला ओके अच्छा हेमंत को हियर ओपन करो ना प्लीज बोला और राजा आरडी लाभ थैंक यू कृति बारी आप बहुत क्यूट हो बोला ओहो थैंक यू वेरी मच नीरव ने क्या बोला हाय डियर बोला हाय डियर हाय चिराङा बाय बाय बोला अच्छा चिरां बाय बाय सोनू हाय बड'लेण्ड बाजै सना हाय दिनै थिगसे मोजां नुदों होनदों ओहो थेंक इउ बड'लेण्ड अमित नाइस ड्रेस बोला थेंक इउ अमित आरसी सुलुट जाबाय दे आच्छा दासो नुबावलायबाय
सातुर कहाँ से हो आप बोला जी मैं बोंगाईगांव से हूँ एमबी खत्म हो रहा है फिर डाल रही हूँ मैं थैंक यू वेरी मच सातुर मेरी एलबी स्ट्रीम में आने के लिए Exam không kìa. Anh được lấy. Try này bây giờ Dinesh two होला thank you मेरी एलबी में आने के लिए सबको thank you bây giờ Montu bây giờ Montu Bihar फिल्मनि harus heroin बायदि नुदों सना आन्दारना बिहार फिल्म थेंक इउ Montu थेंक इउ भेरि माच आंनि बेसनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा सातुरा शादी हो गई है आपकी बोला हाँ मेरा शादी हो गई है सातुर लाइक करो गाइस कौन लाइक नहीं किया लाइक दे लोगोफोर सोर लाइक होआखै Dinesh one oke होला Ornup hello होला hello Ornup Orun hello Orun hello थैंक यू वेरी मच मेरी एलबी स्ट्रीम में आने के लिए गोजोननाय थाबाय आरो आंनि एलबी फैनायनि थाखाय दै सातुरा दबा दिया आपका लाइक बोला और थैंक यू अरुण नहीं क्या ऐसे क्या है ना इदि खालामबाय आरो ना बर' जाखो ना मा जाखो हाय maka सातु ने क्या बोला हंसते हुए अच्छे लगते हो स्माइल प्लीज बोला और ना नी नहा नमजर औरों ने क्या बोला औरों नी नेम डियर दिनेशर बर' बाजै सना मा खबर होनदों आरोना खबरा मोजां आंना दिनेशर थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि दर्शनाव फैनायनि थाखाय
ये बोला नहीं था दिनै सोरामोन दे मा एसे हो समायना नों बाजै सना होनदों ना थेंक इउ दिनै सर मा खबर दिनै सर नोंलाय नोंजों फैयाबा मोनगोन दिनै सोरामोन दे जोंहा मोजां बाजै होनदों ना मोजां माथो बोलोबासो मोजां बोलोबाबो मारैबा गोसो माबा नुदों मोजांबो जोंहा जीवन हेलो मैडम बोला हेलो थैंक यू वेरी मच जीवन मेरी एल्विस में आने के लिए जीवन ने क्या बोला हाउ आर यू बोला आई एम फाइन है जीवन आप कैसे हो जीवन where are you from बोला from Indian बोंगाईगांव आसाम है आसाम बोंगाईगांव हेलो लोगोफोर हेलो सार थफिराम ओइ बिमान बेरना बिमान भाई थफिराम थेंक यू ओमफ्राय जोंहा मम्मी थैंक यू मेरी एल्विस में आने के लिए ओकोमिया ओकोमिया लिखा सिनी नापाय नंकी ओके जा पाटेल लाइक किया बोला ओके थैंक यू वेरी मच पाटेल लाइक करने के लिए और मेरी एल्विस में आने के लिए
ओमफ्राय सागोरा जोंहा माथो आसु माबोरै गोलावथार अ बेखौसो नुबाय नोंहा थेंक इउ सागोर आंनि बिसनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय पाटेला मान के चैनल सब्सक्राइब किया बोला ओके थैंक यू वेरी मच दिल से पाटेल चैनल सब करने के लिए पाटेला कमेंट किया बोला थैंक यू वेरी मच और कमेंट करने के लिए बजा थारुन हाय तरुन हाय आं सोना बेंगलनि नों माबोरै होनदोंना नों माबोरै होनबाय आच्छा थारुन थेंक इउ भेरि माच आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय नों सोनाब बेंगलनि आरोना आङो मोजाङैनो दं आरोना ओमफ्राय मम्मी रही ओमफ्राय जा मम्मी अकमियाथ' लेखाथ' सिनि नापाय दै ओमफ्राय जा पाटेला मा होनगोन जा कृपा मुझे सपोर्ट करे बोला ओके सपोर्ट करूंगी आपको भी बैक करूंगी पाटेल ओमफ्राय जा सागोरा मा होनगोन मा खबरब्रा होनदों खबरा आंनिया मोजाङानो सागोर नोंनियालाय माबोरै सागोरा नोंनि एलबिआर दासो फैदों सरि होनदों जेबो नङा दे सागोर आंबो होनाया बावाखैना ओमफ्राय जा जिबान आई सब्सक्राइब योर चैनल बोला ओके थैंक यू वेरी मच जिबान मेरी चैनल को सब करने के लिए पैसा गरा बाट टाइम गई दे होनदों ना टाइम गई दे टाइम गैला आरो ना मा जाखो ओमफ्राय जा साइड सन मम्मी हाय होनदों मम्मी हाय सागोरा मा होनखो आं आच्छा भलिबल मेट्स दं दे सना होनदों अ दे सागोर दे लाइक होना गालांदो दे सागोर सना लाइक होना गालांदो जोंहा होमबा ओमफ्राय जोंहा सनु बसुमतारिया मा खबर आब' होनबाय खबरा आंना मोजां आरो सनु नोंनिया माबायदि ओमफ्राय जोंहा सागोरा जिबान गुरुं फ्रेन्ड एन्ड कमेन्ट आई विल बेक बोला ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनखो पाटेल बोला जा लेंटना लाइक दानबाय थेंक इउ भेरि माच लेंटन आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय hello ओमफ्राय जोंहा सागोरा लाइक ओके लाइक done by thank you सागोर ओमफ्राय जोंहा लेंटना जयेन होनदों आरोना जयेन होनबाय ओमफ्राय बाबा आदि ओमफ्राय जोंहा लेंटना जयेन होनबाय सागोरा बाय गोसो खांगोन दे उनाव होमबा फैफिनगोन दे सागोर दे जेबो नङा दे गेलेहैग्रोदो ओमफ्राय अमेन वेर आर इउ फ्रम प्लिज बोला फ्रम इंडियान बङाइगाव आसाम है ओमफ्राय जा सागोरा बाय होनदों बाय सागोर बाय हेलो लोगोफोर हेलो लेंटना मा होनदों साब्रैसे जाखो गथ'फोरालाय दाना गथ'आ सासेल' लेंटन ओमफ्राय जा अमेना हेलो फ्रेन्ड्स होनबाय आरोना हेलो फ्रेन्ड्स बोला अमेन ने
ฮะ ओमेन ने क्या बोला यू वेयर आर यू फ्रॉम प्लीज बोला जी मैं बङाइगांव आसाम से बोल रही हूँ अभी ओमेन ओमफ्राय जा अरुण हेलो नमस्ते बोला अरुण हेलो नमस्ते थैंक यू मेरी विश माने के लिए ओमफ्राय लेंथना मानखो होनबाथ' हाबा जानाया 2012 सनाव हाबा जादों नों ओरैसै 2012 जिनैयाव जाद्रायाखिसै नामा जिनैयाव जायाखै जोङो ना एसे मा होनो 15 16 नामायावसो जादोंमोन खोमा जोङो लेंथन ओमफ्राय जा अमेना मा होनखो हिन्दी बोलो ना बोला आच्छा हिन्दी ओके ओमफ्राय अरुणना मा होनखो हम तो नेपाल से है सपोर्ट प्लीज बोला अच्छा अरुण आप नेपाल से है ओके आपको भी सपोर्ट करूंगी मैं अरुण थैंक यू वेरी मच नेपाल से मुझे सपोर्ट करने के लिए दिल से थैंक यू ओमेना यू आर सिंगल लाइफ लाइफ आर यू सिंगल लाइफ और व्हाट यू सिंगल नहीं हूँ मैं मैरिड हूँ ओमेन ओमफ्राय जा लेंथना राइट नंगौदां होनदों आरोना राइट नंगौदां होनदों राइट नंद्राया ओमफ्राय ओमेना आई एम फ्रॉम नागालैंड बोला अच्छा आप नागालैंड से थैंक यू वेरी मच नागालैंड से मुझे सपोर्ट करने के लिए लेंथना मानगोन नै ओरैसै गावनि हाबा जानाय गोसोआव गैया आरो होनदो गोसोआव आं माबोरै मोखासथ' लाया आङो बार'आव नङा दे माने ओमफ्राय लेंथना हाउ आर यू सिस्टार जी होनबाय आरो ना अच्छा लेंथन आई एम फाइन इंग्लिश तो नहीं आता लेंथन आई एम फाइन है आप कैसे हो ओमफ्राय जा जीबाना नाइस बोला थैंक यू जीबान अमित लेंथन बोला अमित लेंथना सरि अमितआ लेंथन होनबाय आरो ना ओमफ्राय लेंथना जा अमित दास सिंगेलसो बिके होनदों ना अमितआ सिंगेलसो बिके आं खिथाबाय ना मा होनगोन अमित अच्छा अमित दा सिंगेलसो बिके होनदों आरो ना अच्छा ओमफ्राय जा अरुणा मा होनखो मैंने आपका वीडियो में डान किया है बैक प्लीज बोला ओके मैं आपको एलबी खत्म होने के बाद बैक करूंगी सपोर्ट करूंगी कमेंट करूंगी सब करूंगी सभी करूंगी अरुण ओमफ्राय अमेदा लेंथन बेर ना अमेदा अरुणा अके होनबाय ओमफ्राय जेला लेंथना थालिरसो गायजानोसै अमित दा ओरैसै आरोना थालिरसो गायजोनसैनो दे लोगोफोर सोर दं कन हे गाइस
नैजिजौ होदो आंनो थांसिगोन आदसा होखाबाय होनाय दा होबाय नोंनिखौ आं मोनखाबाय बियो जानो इयो मोनाखै खोमा र' मोजाङै नोंनिखौ बन्द' खालामबासो मोनगोन आं नोंनिया बन्द' खालामबाय गुलासिन फैबाय फैबाय खोमा ओमफ्राय अमितामोन गोजा सिंगेल दं नामा सोरबा होनदोंना सिंगेल दं नामा सोरबा सोंबाय अमिता ओमफ्राय जा अमिता लेंथन होननानै सोंबाय आरोना ओमफ्राय जा टपिरा मा स्माइल स्लिम महर नोंनि होनदों आरोना टपिरा मा स्लिम महर नोंनि होनबाय ओमफ्राय जा बांलारि बाग्लारि ओमफ्राय लागायदो लासै लासै आनैसो होनदों आरोना थेंक इउ बाग्लारि आंनि गोसोआव फैनायनि थाखाय लागायदो लासै लासै जाबाय आरोना ओमफ्राय जा दैमालु हेलौ होनदों हेलौ दैमालु थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि गोसोआव फैनायनि थाखाय ओमफ्राय दा दैमालुआ हाय ओमफ्राय टपिरा मा खुगा होनदों आरोना खुगा ओमफ्राय जोंहा जिरिमिया सौफैनो हादों थेंक इउ जिरिमिया ओमफ्राय जोंहा आंखौ माला फैगोन ना बाबाय फैगौ ना बाबाय थादों खोमा लावदि नालेबा होनदोंना फैगौबा हामगौ गोजोनबाय आरो नुनानै दै जिरिमिया ओमफ्राय जा बाग्लारिया सोर आं आनैसो होनदोंना सोर आं आनैसो होननानै सोंबाय आरोना सिनायाखै आङो बाग्लारिखौ र' आदसा माथो लिंथ'नानो नामा माथो महरा एखे जाखो ओमफ्राय सोर आं आनैसो होनदों बाग्लारिया लिंथ'नानो नामाब्रा माथो महरखौलाय एखे नुदों आंलाय ओमफ्राय जा अमिता मा होनखो फावथेन गोलाव होनदों फावथेन गोलाव ओमफ्राय मा नाम जारलाहाय ओमफ्राय जा जिरिमियाया गोजोनबायना नालेब लाइक दानबाय थेंक इउ गोजोनबाय आरोना थेंक इउ पिक्साराबो नै माला फैगोन फैबाथाय समायो दै गिटार दामलायनाय ना जिरिमियाया लेंथन बै होनबाय ओमफ्राय जा बाग्लारिया जिरिमिया र' नों होनदों आरोना अमिता जा फावथेन गोलाव होनबाय आरोना अमिता लेंथन होनबाय माबा माबि नाम लायो ओमफ्राय जा खायखुआ मा होनखो जा हाय होनबाय ना हाय दान होनदों आरोना हेलौ लोगोफोर ओमफ्राय जोंहा जिरिमिया मा होनखो खदाल हाथाया बांद्राय नुजाबाय नालेब होनदों नै मानोबा बिदि नुयो मालायबा ने मा होनो जिरिमिया जारला ने जारलासो आङो मा होनो बे हाथाया नुजायैनि मा होनो प्लास्टिकनि मा होनोथाय प्लास्टिक सार्जारि ना मा होनो बानायनांसिगोन आङो ना गुस्थि गिदिरबासो नुनाय नंलाना ओमफ्राय जोंहा खानजुआ मा खालामदों लोगो होनदों ना एसे रायलायदों नै खानजु थेंक इउ आंनि लुसनाव फैनायनि थाखाय जिरिमिया जोंहा लेंथन फाग्ला होनबाय
ओमफ्राय जा आसाम बय ब्लग hello watching from Mumbai होनदों ना watching आच्छा मुम्बाइ थैंक यू आंनि लुसनाव फैनायनि थाखाय थैंक यू वेरी मच मेरी लुसमा आने के लिए आसाम बय ओमफ्राय जा आक्रम इन्डियान लिरहरबाय नामा इन्डियान रसलाभ ओमफ्राय जा थर' नामा गोजा हाय हेल' आब' बहानि होनदों आरो ना थर' नागै आं बङाइगावनि ओमफ्राय जा अमिता मानखो मोनथिया नामा नोङो फावथेन गोलावखौ बिके होनदों फावथेन गोलावखौबो आङो मोनथिस्लाबा दै फावथेन गोलाव ना माबाखौनो होनो नामाब्रा लेंथनखौनो होनो नामा अमित ओमफ्राय जा जिरिमिया मानखो हा होनबाय ओमफ्राय जा जिरिमियाया दे मोजांसो दिन्थि होनदों आरोना नुजाबाय थायो फिथाइया ओमफ्राय जा खानजुआ मा होनखो जा दहाय कल हरदोंमोन आं लोगो नोंनियाव होनदों नंगौ नामा आङो सिनाया अबेयाव हरनायमोनबा खानजु कलखौ हरनायमोन नोङो ओमफ्राय जोंहा सन्जितआ लाइक दान अनलि आङो खामानियावसो दं होनदों ना दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सन्जित 26 लाइक दानबाय थेंक इउ सन्जित 26 लाइक खालामनायनि थाखाय सुपारा अनलि लाइकल' दे होमबा आइयौ सुपार अनलि लाइक हे अनलि लाइकल' होनोसै आरोना नोङो सुपार दे जेबो नङा आरोना ओमफ्राय जोंहा सन्जितआ आइ एम बबासोलायनो जायाखै माने जिरिमियाया जा गोमो निला नालेब थांनोसै आंनो थांनो जालायबायनो बेहा थांनो जालायबाय जिरिमियाया ओमफ्राय जोंहा अमितआ मोनथिला आंबो माखौ बुङो होनबाय आरोना फावथेन गोलावा मोनथिला माखौ बुङो सोरबा मिथिबा खिथाहरदो माखौ बुङो ओमफ्राय जोंहा जिरिमियाया हा मिनिबाय आरोना थाब थांथारो गावहा जिरिमियाया खानजुआ मालाय फट' लोगो जाबाय बै टाइमाव नोंजों आंजों गावनो सापर्ट खालामनो होनदोंमोन लोगो आंखौ कल हरना होनदों आरोना सोर खानजुमोनलै आं बावबाय दे खनजु सोर खनजुमोन आं लोगो नङा नामा होनबा आंजों नोङो खनजु ओमफ्राय जों अमिता मानखो नोंबो मोनथियाबा होनदों आरोना आंबो मोनथियाथ' आरो ओमफ्राय जोंहा जिरिमियाया मा होनखो नानि सोना बाबुसो आगैया होनदों आरोना बाबु नानि नङा आरोना बाबु ओमफ्राय जोंहा खनजु नै ओरैसै लागायदो लासै आनैसो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अमिता मा होनखो आंसो खानजुआ होनदों होमबा गावनो आरोना अमितानो सोरनावबासो थांफैनि माबायाबो आंसो अमिता होनबा जिरिमियाया होनबाय जोंहा ओमफ्राय खानजुआ जिरिमिया र' नों होनदों आरोना जिरिमियाया सिनायदों होनबा
नायनि र' खनसे आं ओमफ्राय जोंहा र' नों ओमफ्राय जोंहा सनु हा सोनुआ मा होनखो आपका फर्स्ट इज क्या लिखा सोनू ने व्हाट इज योर नेम बोला और सोनू ने आपका नाम क्या है बोला जी मेरा नाम विश्वकवि है विश्वकवि अमिता मानखो आंनाव कल हरा नामा नों बिके होनदों आरोना ओमफ्राय जेरिमियाया मानखो जा मा जाखो खानजु होनबाय ओमफ्राय जोंहा नार्जारि दि लाइक डान लोगो होनबाय थेंक इउ नार्जारि लाइक होनायनि थाखाय आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय जोंहा जेरिमियाया ब्लु होब्रा होनदों ब्लु नांगौ आरोना नोंनो होबाय दे जेरिमिया नायलाय जादोंना जायाखै ओमफ्राय जा अनजालुआ हेलौ आब' होनदों हेलौ आगै अनजालु हेलौ जा सोनुआ मा होनखो मैं मणिपुर फुमी महाराष्ट्र से हूँ बोला आप महाराष्ट्र से फुमी महाराष्ट्र से थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए चैनल में नया है तो ज्वाइन करो सोनू ओमफ्राय जा अनजालुआ आगैया हार्ट हरबाय थैंक यू आगै सना ओमफ्राय अमेरा कल खालामलाय आंनाव बिके होनबाय आरोना आयौ आंनाव नाम्बारानो गैया कल खालाम जाबावबाय ओमफ्राय अमित दैमारि ओमफ्राय जाना नार्जारिया मा होनगोन जा आंखौ सिनायबाय नों लोगो क'क्राझारनि लोगो हमना होनदों हमना होनदों ना क'क्राझाराव लोगो हमना होनदों आंखौ नार्जारिया ओमफ्राय आङो क'क्राझाराव लोगो हमना होनदों आरोना नार्जारि थेंक इउ आग्लासे दे ओमफ्राय जोंहा बेयाव माबायानो दङ ओमफ्राय मा जाखो खनजु ओमफ्राय जोंहा दं अनजालु लोगो कहा से हो अनजालुआ गैया लोगो जाला बायदो लोगोफोर होननानै हार्ट हरबाय आरोना जा ओमफ्राय जा अमेदा दं आंनाव दं नोंनाव आङो मैया नाम्बार हरनाया बावबायबो आरो नों होनदों आरोना आयौ माला हरलायखो उमित बैजा जेरिमियाया खनजु साब खालामबाय होनदों खनजु साब खालामबायनो जेरिमियाया ओमफ्राय जोंहा नार्जारिया मा होनखो गावहा हाबा जागोरोना आंखौ सिनायला आरो होनबाय आरोना सिनायासैथ' आरो आङो नार्जारि ओमफ्राय जोंहा जेरिमिया मा होनखो थांनोसै ना आङो नालाय होनबाय आयु जालायबाय थांनोसै जालायबाय नै ओमफ्राय जोंहा अमितआ बिके साब खालामबाय आंबो नोंखौ होनबाय थेंक इउ अमित साब खालामनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा जेरिमियाया हा मिनिबाय आरोना ओमफ्राय अमितआ आंखौ खालामा आरो नों होनबाय खालामगोन आङो कमेन्ट हरनानै दोन आङो खालामफिनजोबो गासिबखौबो खालामगोन दे अमित दे माबा कमेन्ट हरनानै दोन दै ओमफ्राय जिबाना मा होनखो वाट्सएप होनदों आरोना वाट्सएप गला आङो माबा रिसार्च सोदोंमोन बेयाव ओमफ्राय मानो माबायासैबो
ओमफ्राय जोंहा अमिता कमेन्ट हराबा साब खालामा आरो नों होनदों आरोना आदसा नोङा माने कमेन्ट हरबा आंहा मोजां जायो नालाय कमेन्टआव डाइरेक्ट थुनानै साब भिडिअ नायबाय भिडिअ नायनानै आं साब खालामबाय लाइक हरबाय आरोना मोजां जानाय मोनो आंहा स्ल' जानाय मोनो आरोना ओमफ्राय जोंहा मा जेरिमियाया मा होनदों जोंहा नोंखौनोथ' मिनिदों दा होनदों आरोना आदसा आंखौसो मिनिबावदों होनबा ओमफ्राय जोंहा जेरिमियाया हगारदोलै आंखौ थांनोसै होनदों आरोना आयु माबा थांनो ओंखारबाय थाथारबाय ओमफ्राय जोंहा अमिता औ होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा नार्जारिया दे लोगो आंनि कमेन्टखौ नुवासै खारनोसैलां होनदों आयु मानो नुवाखै होनदों आङो नार्जारि अच्छा जीवन अमन का बहुत अच्छा कर रही हो आप बोला अच्छा थैंक यू जीवन ओमफ्राय अमिता र'दे होनदों आरोना आयु र'दे नो दे जब तक एग्जाम होगा ना जब मैं पास कर पाऊंगा ना तो मैं सीधा नाम ठीक है तो मैं आपको ये मोबाइल देगा ठीक है हेलो रो hey बाबा खालामो र' ओमफ्राय मानदे र' ओमफ्राय अमिता होनगोन दा फैगोन आं होनदों आरोना दे अमिता रब्रा होनदों आरोना रब्रा बावसो आरोना आसुनसो ओंखारदों ना मादोंबा ओमफ्राय जोंहा जेरिमिया मा होनखो हसा थांनोसै आं ना लेब एक्टरखौ देखायलाय नोंनि होनदों आरोना एक्टरानो गैयाबा जेरिमिया एक्टर गैया मालाय डिउटियावसो ओमफ्राय जोंहा नार्जारिया मा होनखो गाबोन गाबोन फुङाव थांगोन आं लोगो नोंसिनाव गोबाव जाबाय थांथाराखै आं होनदों आरोना गाबोन फुङाव थांगोन गाबोन फुङाव फैगोन आरोना गाबोन फुङाव थांगोन होनबाय सोर मोननायनि दे जागोन दे लोगो दे कौन है तो वही पढ़ के जेरिमिया बाय नालेब आयु सामु हा मिनिबाय आरोना दे बाय थांबानोसै आरो नोङो दे बाय जेरिमिया बाय ओमफ्राय जों नार्जारिया मा होनखो दाउ बेदरजों जाना फैनोसै लोगो होनदों आरोना दे जागोन दे दाउ बेदरजों जाहोहरगोन आङो नार्जारि ओमफ्राय जोंहा जीवन मोनखौ वाट्सएप नाम्बार बोला वाट्सएप नाम्बार ओमफ्राय जोंहा जेरिमिया मा होनखो आई एम गयिं नालाय सना होनबाय लाफरबाय जागोन दे जेरिमिया दे गयिं जालांदो नोङो गयिं
ओमफ्राय जों नार्जारि how are friends होनबायना how are friends our friends माने our friends our होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा जेरिमियाया मा होनबाय दं उनाव लोगो मोनगोन बाय होनदों दे जागोन दे जेरिमिया बाय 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 ओमफ्राय जोंहा नार्जारिया नै ओरैसै लेंथनसो आं ओरैसै आरोना नार्जारि नों लेंथनसो आरो नायबाव थानोसै आङो होमबालाय बिदिसो होमबा दै आङो हिनजावसो सानदोंमोनहाय आङो नार्जारि हिनजाव मानसिसो सानदोंमोन आङो ओमफ्राय जोंहा नार्जारिया खानजुआबो आच्छा नार्जारि दिया बुंदों आच्छा दिया बुंदों आच्छा खानजु ओमफ्राय नार्जारि नोंसो आरोना लेंथनसो प्लस क्या है क्या है चलता है ना हेलो लोगोफोर पूजा है ना आज नार्जारिया आज पूजा तो पूजा कर क्या मोननैबो आंनिसो होनदों आरोना मोननैजोंबो साब खालामगोन नामा आंलाय मोननैजोंबो आच्छा हारसा लिरनाया होमबा ने हारसा लिरनाया नोंमोन आरोना मोननैजोंबो खालामदो होमबा लेंथन आंखौ सापर्ट होमबालाय आइडिबाबो सापर्ट खालामदोब्रा लेंथन ओमफ्राय जोंहा गोमसार नार्जारि हेलौ गोमसार हेलौ थेंक इउ आंनि लुसनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जिरिमायाथ' थांबाय ओमफ्राय जोंहा आसामा हाय होनबाय हाय आसाम ओमफ्राय जोंहा नार्जारिया औब्रा ओरैसै लेंथन बाग्लारिसो होनदों आरोना लेंथन बाग्लारिसो yes ओमफ्राय साब खालामबाय आं होनदों नार्जारिया ओमफ्राय जोंहा साब खालामबाय आंबाय थेंक इउ नार्जारि थेंक इउ सापर्ट होनायनि थाखाय लेंथन नार्जारिजों खालामबाय आरोना एबार मोनसेजोंबो खालामदो मोनसेया मामोनबा खनजु ओमफ्राय जोंहा नार्जारिया मोनखौ जागोन दे जागोन होमबालाय आं नोंनि बे मोनसे कमेन्टखौ गोसा फरायासै
नार्जारि ओमफ्राय जोंहा अमितआ अय होनदों हाय अमित ओमफ्राय र' भिडिअ नायना होनो आंदों अ दे थेंक इउ नार्जारि ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनदों अमित ने क्या बोला ट्री को क्या बोलते हैं बोला अच्छा ट्री को दंफां बोलते हैं अमित दंफां ना बिफां दंफां बोलते हैं बिफां बुपां बोलते हैं अच्छा बुपां बोलते हैं ककम्बर मैं बोला बुपां बिफां बोडो में तो बिफां दंफां बिफां लाइफां मोनाबाय नामा ओमफ्राय नार्जारिया सोरजों नार्जारिया मा होनो जोंहा सोर दङ दिस्टिफोर डिसि सं आच्छा डिसि सं आच्छा गायदोंमोन नोंलाय होनदों आरोना अ डिसि ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनखो लाइफां तो केला की पेड़ को कहते हैं बोला केला की पेड़ अच्छा बनाना का जो ट्री है ना इसको ऐसे बोलते हैं ओमफ्राय नार्जारिया मा होनखो जोंहा कमेन्ट हरना दोनबाय आङो ओरैसै अ दे थेंक इउ दे नार्जारि सापर्ट खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा अमितआ हा बोला अमित ने हा बोला नार्जारिया मा होनखो रावनोबो दा बुंनो अ जागोन दे बुङा दे बुङा होननांगोन जागोन दे आङो बुङा दे ओमफ्राय जोंहा प्रमद बिके बाजै लाइक दान होनबाय आरोना प्रमद थेंक इउ बिबोनां सना लाइक होनायनि थाखाय आंनि एलबिरसिना फैनायनि थाखाय क्या है ये कहता है
military. Iya gede. Ini क्या है? क्या कहते हैं? Kok ये uncle तो masih हिंदी. हिंदी ना. Hello लोगोफोर hello. मैंगो को क्या मैंगो को क्या बोलते हैं? मैंगो मतलब थाइजौ. mango. थाइजौ. इसमें कमेंट आगे नहीं जा रहा रे. दासो थांबाय कमेन्टआ मबाइलाव दावखोआखैमोन आरोना. मैंगो को थाइजौ बोलते हैं अमित थाइजौ. और प्रमोदा मानदे जा अन बाजायनबाय थेंक इउ अन थानायनि थाखाय प्रमोद. ओमफ्राय जा अमितआ मानखो थाइसुक बोलते हैं बोला. अच्छा Commander. थाइसुक. Kok kalau Ya kan mama bayi जागोन ब्रा. beda lagi. फेस मासेंखो फेस फ्रूट को क्या बोलते हैं? फेस फ्रूट. फेस जैक फ्रूट को क्या बोलते हैं बोला. जैक फ्रूट ना अमित खान्थाल बोलते हैं. खान्थाल जैक फ्रूट को. लेन्टना जा मानदों अमित दा क'क्राझारनिखौ लाबोगोन ना नेक्स्ट सप्तायाव होनदों आरोना. क'क्राझारनिखौ लाबोगोननो नेक्स्ट सप्तायाव बोला. ओमफ्राय अमितआ मैंने क्या बोला? थाइफुं बोलते हैं बोला. अच्छा अमितआ मानखो जैक फ्रूट. अच्छा जैक फ्रूट को तो खान्थाल बोडो में खान्थाल बोलते हैं. खान्थाल. ओमफ्राय जोंहा रामकृष्ण हाय मैम कैसे हो बोला. मैं अच्छी हूँ रामकृष्ण. राम किसान आप कैसे हो बोलो. राम किसान थैंक यू मेरे एलबीसी में आने के लिए. राम किसान उम्मीद ने क्या बोला. फिनिश पाइनएप्पल. हाय. अच्छा रामकृष्ण ने क्या बोला. हम मैम कैसे हो बोला. अच्छा ओमफ्राय उम्मीदा मानखो पाइनएप्पल. Ananas. पाइनएप्पल को बोला. पाइनएप्पल बेटा ने बोला अनारस. अनारस. राम किसान ने आपके आशीर्वाद से सब ठीक है बोला. अच्छा थैंक यू सब ठीक है. ओके अमिता
अनारस हाजी अनारस बोलते हैं रोटना हाय फ्रेंड बाय हाय हाय रतन मुसाहारि जा रतना हाय बाजै गुड आफ्टारनुन होनदों आरो ना गुड आफ्टारनुन रतन अमिता फ्रियेन मे दा साका बड मी बोलो देखा खुद का नाम सुनकर हैं बोला फ्रेंड ने बोला मेरा नाम है ना लाइक करो शेयर करो बोलो बोलो तो एक बार हेलो फ्रेंड्स लाइक करो शेयर हेलो करो सब करो फ्रेंड्स लाइक करो प्लेन करो बोलना नहीं है मैं जा रहा ऐसे नहीं बोलते ऐ ऐ बाबा हेलो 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 ओमफ्राय जोंहा रतना मा होनखो हाय अमित देव बर्मा सपोर्ट मी बोला रतन ने अमित सपोर्ट करने के लिए बोला दीपक लाइक दान होनदों ना बाजै सना होनबाय थेंक इउ दीपक लाइक होनायनि थाखाय आंनि एलब्रुसनाव होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो ओमफ्राय जोंहा दीपका मा खबर बाजै होनदों ना खबरा मोजां मोजाङैनो दङ बिसों मा सोंदों नायलाय आबसिन आयु एखै मा सोंखो आप सीन में रहते हो बोला जी मैं सीन में नहीं रहती राम किसान ओमफ्राय जा अमिता मा होनखो दुकान अच्छा दुकानदार को फिर से देखो ना देखना है क्या बोला ओहो अमित देव वर्मा दुकानदार को क्यों देखना है बार बार देख तो लिया है एक बार अच्छा ही तो है ना अंकल अच्छा आप अभी दुकानदार के साथ है क्या अमित ओमफ्राय जा दीपका मा बुंखो बाबुआ बहा थांखो बाजै होनदों बाबुआ गेलेलायबाय आरो ना गेलेदों आरो दिनै उन्दुवासै ओमफ्राय राम किसाना मा होनखो आप कैसे सीमा रहते हो बोला सीमा अच्छा आप कौन से देश कौन से देश में रहते हो बोला अच्छा जी मैं इंडियन आसाम स्टेट बङाइगांव में रहती हूँ राम किसान ओमफ्राय अमिता हाँ मैं अभी दुकानदार के साथ ही हूँ सुंदर है ना दुकानदार वाला हाँ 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 अमित सुंदर है अंकल सुंदर है बहुत सुंदर है अंकल ओमफ्राय राम किसान ने क्या बोला ओके बोला ओमफ्राय जा आरा गुड इभिनिं आब' होनबाय गुड इभिनिं आगै ओमफ्राय जा आरा मा होनखो लाइक दान ना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आंनि एलब्रुसनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा राम किसाना मा होनखो आसाम में
आसाम में कहा बोला आसाम बङाइगाव चिरां ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो बाजै नोंना गैला नामा बाजै नों आं फैबानो गोसोआ गाज्रि जायोना गोसो सिङाव होनदो आदसा जाबाय रेडिमेड सोरनि जाखो आंनिसो नोंनावनो इजों सोलाय र' नोङो सोलाय खनसे नालाय आंनाव सोबा जायालै बिदि खामानि होआ आंनि दा नेट मा जानानै नेटा र' ओमफ्राय मा होनदोंमोनथाय जोंहा नै बाबु बहा थांखो ओमफ्राय उमेदा ओमफ्राय बाजै नों बिदि नङा दे दिपक दे गाज्रि मोना आरोना मोजांसो मोनो आंना माबा नेट पेकआ माबा साइडिखा सोनानै लाबा माबायदि जाबाय थायो बेलासेबाथाय इदि जायो फिसालायानो जा गोबाव नायनानै ओमफ्राय जों उमेदा मा होनखो दुकानदार ने आपके लिए मुर्गा पालके रखा बोला अच्छा मुर्गा पालके रखा बोला घूमने आओगे तो अच्छा खिलाएगा बोला ओह अच्छा ही तो किया ना अंकल ने अमित जी और ओमफ्राय जोंहा दिपकआ मा ओंख्रि जानाय दहाय बाजै होनदों ओंख्रिया जोंनिया मा होनो दालियानोसै आरोना दालि ओंख्रि जादोंमोन बिदि ओमफ्राय बिदि दालिमोन आरोना दिपक ओमफ्राय जोंहा खैरा आदसा दहाय फैदोंमोन ना खैराथारि फैफिनबाय आरोना जोंहाहाय बाजै सना मा खालामदों होनदों आरोना दहायनो फैदोंमोन बायदि मोनदों आङो ना थांफिनदोंमोनसोमोन नामाथाय ओमफ्रायो एलबिखौनो दोनाखैना एलबि मा होनो रायलायदों आरोना ओमफ्राय जोंहा दिपकआ अन होनदों आरोना थेंक इउ अन थानायनि थाखाय दिपक माबाया ओमफ्राय बाबानि माबाखौ मोनाखैहाय आङो शेयारखौ क्या कहते itu ओमफ्राय जोंहा आर ब्लगा आब' ब्लु होलाय होनदों आरोना होबाय दे आगै आरो ब्लुखौ होबायमोन आङो ओमफ्राय जोंहा आरा अके आब' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रामकिसाना मा होनखो मा होनखो आप खेदर बाहर का वातावरण दिखाइए अच्छा बाहर आप इधर बाहर का वातावरण दिखाइए बोला अच्छा अभी तो रात हो गया राम किसान
नहीं अच्छा आं कैसे मन विराट हो गया फिर कभी दिखाऊंगी मैं राम किसान ओमफ्राय जा दीपका अन होनदों थेंक यू अमिता मोनखो ये कहते हैं क्या कहता है बोला अच्छा ना गोरान ये ना गोरान ओमफ्राय राम किसान थैंक्स बोला राम किसान ने अच्छा ओके बोला और थैंक्स बोला विराट हो गया आरामान के दीपक ब्र होनदों ना साबधान कमेन्ट चेक रिटार्न बेक हरदो दे लोगो जादो आंजोंबो होनदों ना दीपका दीपक मा होनो आर ब्लगा नोंखौ मा होनो साब खालामनानै कमेन्ट हरबायनो आरोना साबबो खालामबाय कमेन्ट हरबाय ओमफ्राय रिटार्न बिहरदोंमोन आरोना दंना गैयाथाय ओमफ्राय जा अमिता मोनखो ड्राइव अच्छा फीस नहीं ये बोला अच्छा तो ये क्या है फीस का नाम मुझे भी नहीं पता क्या क्या बोलते हैं ना सबको मैं बोलती हूँ ना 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 सब फीस को बोलती हूँ फीस का नाम इतना पता नहीं है मुझे ना गोथांखौ ओमफ्राय जोंहा ओमफ्राय अमिता मोनखो ये दूसरा है बोला अच्छा ये क्या है ओमफ्राय जा अमिता मोनखो अरुणा अगुरान तो ड्राई फिश को कहता है ना बोला हाँ ड्राई फिश को कहता है ना गोरानखौ ओमफ्राय देसद जामानखो बिउटिफुल स्माइल होनबाय आरोना अ थेंक इउ देसद आंनि बिसना फैनायनि थाखाय ओमफ्राय जा रेम्ब' बर'आ मा होनखो माइसालि अच्छा माइसालि ना मा होनखो थेंक इउ रेम्ब' बर' गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा अमित देब बिरमा कहता है हम लोग बिरमा मैंने नहीं पहचाना उसको क्या था अमित ओमफ्राय जा दी शर्टआ मान गोजा किउट गार्ल होनदों थेंक इउ दिस ओमफ्राय जा दिया मा होनबो मेरिड हो आप बोला हाँ जी मैं मेरिड हूँ ओमफ्राय जोंहा रेम्बोआ मा होनखो खाना खा लिया क्या बोला हाँ खा लिया खाना ओमफ्राय जा डी शॉट अगर नया है तो जॉइन हो जाओ मेरे से ओमफ्राय जा मा होनखो राम किसान मा होनदो जा आपके खाने में क्या रहता है मतलब आपका खाने में हम लोग तो क्या बोलते हैं दाल सब्जी और राइस आलू पापड़ कभी पनीर कभी चिकन ऐसे खाते अमिता हाय सना होनदों हाय अमित सना ओमफ्राय आच्छा अमित ओमफ्राय अमित देब बोरमा अमित दैमारि हाय सना बुंबाय आरोना ओमफ्राय अमित देब बोरमा ने जो सब्जी में डाल के कहता अच्छा खाता है बोला जो सब्जी में डाल के खाता है मतलब सब्जी में डाल के खाता है सब्जी में तो हम सबको डालता है और दियामान गजा कहाँ से आप बोला जी मैं बङाइगाव से हूँ दी ओमफ्राय अमित दैमारिया दाबो दं नों होनदों औ दाबो दं आङो अमित ओमफ्राय जा अमितआ मा होनगो आंथ' नोंखौ
गैलासो सानदोंमोन होनदो आरोना थांबाय सानबायमोन आरोना ओमफ्राय जोंहा दि सदोंमोन बाय दि कहा कर है आपकी बोला कर बङाइगाव ओमफ्राय अमिता मानके अमित वन अमित टू हाँ अमित वन अमित टू हो गया अमिता बेल ना ओमफ्राय अमिता मा गामि नोंना होनदों आरोना आदसा आं दा थानायखौ सोंखो ना आरो गामिखौ सोंखो अमित दैमारि आं दा थानाया गोजोनपुरि ओमफ्राय जा अमिता बिके बङाइगावनि होनदो आरोना बिके बङाइगावनि होनदो गोजोनपुरि होनो आरोना बङाइगाव गोजोनपुरि होनो अमित दैमारि ओमफ्राय जा अमित देब बोरमाने बोला बिके बङाइगावनि बोला ममता लाइक डान सिस्टार होनबाय थेंक इउ सिस्टार ममता ओमफ्राय जा अमिता दा थानाया होनबाय आरोना दा थानाया बङाइगाव गोजोनपुरि ओमफ्राय अमिता होनबा दे आदसा सरि दा थानायसो होननो हादो दे ओमफ्राय जा सिंगेला गुड इभिनिं बाजै बिके होनबाय आरोना गुड इभिनिं सिंगेल आगै ओइ सिंगेल अमित देव बोरमाने बोला ओइ सिंगेल बय गाहाम दा बोला ओमफ्राय जा एम मुसाहारि सफैनो हादों बङाइगावसो नामा सिस्टार नोंसिनिया होनबाय आरोना बङाइगावसो औ एम ब्रादार बङाइगावसो ओमफ्राय जा सिंगेला मोनगै इग आं गाहाम नों नाक अमित नोंखौ अमित ओमफ्राय जा एमा आगोल लिरबाथाय आंहा मिनिनोसो ओंखारखायो दे एम मुसाहारि मोनगोन दे मोजां होनदों आरोना ओमफ्राय जा अमित दैमारिया मा होनबाय जा मालाबा थांगोन आं नोंसिनाव होनबाय दे जागोन दे मालाबा फै अमित ओमफ्राय सरि अमित ओमफ्राय अमित देब बोरमाया मा होनखो इमय गाहाम ना आंबो होनदों आरोना आंबो मोजां बोलाना ओमफ्राय जा ममता माने थाथ'दो सिस्टार होनबाय आरोना दे सिस्टार दे गोदान मोननै गोदान दं दै ओमफ्राय अमिता मान गोजा गैया ना इन्सटाग्राम गैया नामा नोंना होनदों आरोना दङमोन आरोना आंनि नामावनो बिश्वकबि ओमफ्राय अमिता मान गै 19 तक बोलो बड मेन 1 into 9 तक बोलो बड मेन बोला ओमफ्राय सिंगेला मा खबर बाजै होनदों ना खबरा मोजां आंनिया सिंगेला गैसोना ओमफ्राय नोंनियालाय माबायदि ओमफ्राय जा एम मुसाहारिया आंबो मरमि आंबो मरमि बसुमतारी अनामिका बसुमतारी गितिका आरो संगिता मोननि भिडिअ नायबाय थायो आं एम मुसाहारिया
मुसाहारिया मा होनदों दा आंबो मरमि बसुमतारी होनदों आरोना मरमि बसुमतारी अनामिका ओमफ्राय बि बसुमतारी गितिका आरो संगिता मोननि भिडिअ नायबाय थायो आं होनदों अ नंगौना ओमफ्राय जा दिपकआ अन दे बाजै होनदों ओइ दिपक नोंखौ दहायो मा होनो सोरबा साब खालामदोंमोननो रिटार्न बिफिनदोंमोन मोनदों ना मोनाखैबा कमेन्ट हरनानै दोनदोंमोननो ओमफ्राय नोङो साब हरफिनो ना हरफिना दंना गैयामोन खोनाखोना खोनादियाथाय ओइयो थाबोबाय आगोलाव नामाबो ओमफ्राय जा अमिता मा नाम होनदों आरोना आंनिया बिश्वकबि ओमफ्रायो सिंगेला मा होनखो आंनाबो मोजांलै बाजै बिके होनदों आरोना अ दे मोजां जानांगौ ओमफ्राय जा सिंगेला लाइक दान बाजै होनबाय अ थेंक इउ सिंगेल बय ओमफ्राय जा दिपकआ फन फैदोंमोन बाजै होनदों अ दे ओमफ्राय जा ओमफ्राय जाय नोंनो मा होनो साब खालामनानै कमेन्ट हरनानै दोनबायनो रिटार्न बिदोंमोन ओमफ्राय जा अमिता सा नाव देम ब्रै बा द' स्नि हार कक ओइ अमित अरे अमिता मानखो खान्था लाइ होनबाय अमित दैमारिया ओमफ्राय अमित देब बोरमाया 1 2 कैसे बोलते है बडो में बोलो बोला अच्छा ए 1 2 तो से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन गु ऐसे बोलते से नै थाम दिपक ओइ आर ब्लगमोन नों आर ब्लगमोन दे दिपक थांखो ना माखो औ आर ब्लग ना मा बाजेनो आर ब्लगमोन थांबायसो दां मानसियाबो नामा ओमफ्राय नोंखौ साब खालामबायनो ओमफ्राय कमेन्ट खालामबाय बेग बिहरदोंमोन आरो ना ओमफ्राय जा अमिता ओइ फिर से बोलो मजा आया रे बोला अच्छा फिर से बोलना है आपको मजा आ रहा है ओमफ्राय जा ब्लग साब ओमफ्राय दिपकआ आर ब्लग साब दंखायो बाजै बिजों आं होनदों अ होमबा गावसो बानायाखैमोनदां नोंनिखौ बेयाव लिरबायना बेयाना नोंखौ साब खालामबाय होननानै आं माबाखौ लाफिनसै होनबा मानसिया गैला नामा ओमफ्राय अमिता अरे यार सेम है बोला ओ सेम है क्या ओमफ्राय जा मिजिं बर' हाय होनदों हाय मिजिं ओमफ्राय सिंगेला मा होनदों जा बाजै बिके आङो दुगैनिलै दे होनदों ना दासो फैदों आं डिउटिनिफ्राय होनदों दे सिंगेल दुगै दे ओमफ्राय जोंहा दिपकआ जानो हागौ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अमिता मा होनखो बाराबार अमित दैमारिया निसै माथो आं नायासै माथो आं सना होनदों आरोना नियासै माथो आं सना होनबाय नियासै ओमफ्राय जा अमित मा होनदों अमित देव माने क्या बेला थोड़ा सा अलग लेकिन सेम है बोला थोड़ा सा अलग है लेकिन सेम है आच्छा ओमफ्राय जा मिजिङा मा होनदों जा मा खबर होनदों आरोना खबरा आंना मोजाङानो मिजिं ओमफ्राय नोंनियासो माबारैबा खिथाहरदो जोंहा ओमफ्राय जोंहा अमितआ नुवासै आं होनदों आरोना माखौ नुवासै अमित दैमारि ओमफ्राय जोंहा फुंखा बर'आ हाय सना होनदों आरोना हाय फुंखा
ओमफ्राय दिपकआ बिके बाजै थाथ'दो आङो थांनोसै दे बायबाय होनदो दे दिपक बायबाय ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनदो 1 2 3 4 5 6 7 4 ये हम लोग का है बोला अच्छा थोड़ा सेम है थोड़ा अलग है देख सिनि सार जानो माबायावसो नायनांसिगोन सोलाय सयथो अमित के बोला पंखा आवाज आ रहा है बोला पंखा का आवाज आ रहा है ठुलठुं ऐसे आवाज दे रहा है पंखा hello friends लोगोफोर थलंग क्या बोला थलंग थलंग हकर पायन सं दिया देखो ओमफ्राय लोगोफोर बोला फन आलाय Aduh, nahang siguro. Wala. Subscribe, subscribe. Sonia, माबायदि? Sonia dong exam. ओमफ्राय दिनैलाय माथो?
और थोड़ा जगह चेंज किया है इसलिए साउंड ऑफ किया था आप ठीक है बोला जी मैं ठीक हूँ अमित ओमफ्राय क्या बोला था साउंड ऑफ म्यूट है बोला ऑन कर दिया आप अभी ऑन कर दिया मैंने चाय बना के ठीक है चाय बनाना है क्या बोला चाय सनम समझ में नहीं आ रही हमें हायथा गयारि नुजाफैदों मा खालामदों सना होनदों आरोना आङो साहा फुदुंनो नागिरदों आरोना मानसिफोर गैयिनि आङो हाफ साहा फुदुंनानै लोंनोसै एलबि होदोंमोन आरोना
easy block hello dan hello SB hi dan hi Hai dong sahabat SB mah angkri song deng apa baik mah angkri song deng the SB agak like dan thank you agak like kan entah kai Omid kaha ha gaya bo bola kon pag dia hai Omid ओमफ्राय जा एसबि आगैया मा होनदों खबर मारै दं दा आब' होनदों खबरा मोजाङैनो दंथ'यो आगै नोंनियालाय माबोरै माबायदि आया मा जाखोसै आखायालाय ओमफ्राय जा एसबि आगैया अके दङ आंनाबो मोजांनो दङ आब' होनबाय आंना आगै सना दे मोजांसो जानांगौ आरोना Omid दैमारि मा नेम नुवासै आङो सना होनदों नामानो गोलावथार ना नामानो गैयानो नुवासै नोङो बिश्वकबि BISH गोलावथार नामानो ओमफ्राय जोंहा केजिया मा होनखो नोंसोरनि दिन होनदों आरोना नोंसोरनि दिन होनबाय आरोना जोंहा मा होननाय जाखो आगै ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो आसामाव अखा हादों नामा जोंनिथिंजाय अखा हादों होनदों दहायो एसे हादोंमोन ओमफ्राय अबेबा जायगायाव बिजनि साइडफ्राव माने बुरजा हादोंनो एसे आरोना ओमफ्राय जोंनि बे आं बङाइगावआव एसेल' हादों आरोना बेबायदि हायासै आरो बांद्राय नोंसिनिखै हादों आरोना अखाया आगै नों थानायाव SBG आसामाव ओमफ्राय जा अमित देबबर्मानि मा संनाय होनदों आरोना सङाखै सा फुदुंदों साय बाना रेडि अपि अमितआ फेसबुकखौ खोन्थालाय होनदों आरोना फेसबुकआ बे इउटुबजोंनो लिंक दंखायो आंना अमित फेसबुकआ आंना बिश्वकबि BTY बिश्वकबि BTY र' आं नोंनो नाम हरनि र' होमबासो मोनगोन नोङो
नै आङो बे मा होनो अमित नैबे मा होनो मबाइलखौ नैबे मबाइलजों आं माबा हरनि नोंनो साब हरगोन आङो बेजों साब हरगोन आङो दै ओमफ्राय कमेन्ट हरगोन आरो ना ओमफ्राय बेयाव कमेन्टआव नुगोन नोङो आंनि नामखौ फुरा नाम लिखे आरो आं अल नटिफिकेसन थुबाय नै अमित माबा हरबाय आङो एजों ओमफ्राय फेसबुक ओमफ्राय जा केजिया मा होनदों नोंसोरो इउटुबफोरा खालि माबा माबिल' खोनासै होनदों आरोना इउटुबफोरा खालि माबा माबिल' खोनासै होनबाय नोंसोर इउटुबारफोरा खालि माबा माबिल' खोनासै होनदों आरोना केजि आगै मा माबा माबि खोनानो आसामनि बाहेराव अखा हादों जों थानायाव आब' मैयानिफ्राय होनदों अ नंगौना आगै हासोगारदों नामा नन स्टपनो मोजां स्पाइसिया मोनखो बाजै मा खबर मोजां दा ना होनदों खबरा मोजां आंनिया थेंकिउ गोजोननाय थाबाय आंनो दसथाव फैनायनि थाखाय अमिता मानखो क्या बोला बिके बोला क्या बोला बोला रुको मैं दिखा रही हूँ आपको मैं क्या बना रही हूँ एस बि मानखो आब' आइडि दंबा साब खालाम हरलाय अननानै होनदों आरोना र' आगै र' ओमफ्राय सोराङा हेल' बाजै नोङो बहानि होनदों आरोना आङो बङाइगावनि सोरां ओमफ्राय जोंहा अमितआ मोनबाय होनदों आरोना अमितआ अ होनदों ओमफ्राय जोंहा अमितआ काहा फाक जाता हे बोला ओमफ्राय रिमल नार्जारि बै सासेया सोर सिस्टार होनदों बे सासेया आंनि सिस्टार ओमफ्राय जोंहा एस बि आगैया अन होनदों आरोना आदसा नोंबो बानायनोबा बानायहर मा होनो एस बि आगै सना नोंनो बानायहरगासिनो आरो बेजों नोंनाबो मबाइल गंनै दं नामा अमित बानायहरबावनो हागोनबा बानायहरबावदो एस बि आगैखौ बानायबाय आङो नै एस बि बड' बानायबाय दे आङो दे भिडिअ कमप्लिट जाबाय नाइस आच्छा
मा होनो एसबि आगै आङो कमेन्टबो हरबाय दै आंहासो आन्दायबाय आंना मोननै आइडिजोंबो नोंनाव साख्रुमा बुंदों आदसा ओमफ्राय बै सासेया सोर अमिता माने लोगोनिजों खालाम आं होनदों ना आदसा लोगोनिजोंसो दे ओमफ्राय जोंहा एसबि आगैया आंना मोननै आइनिजोंबो खालाम दं होनदों नंगौना ओमफ्राय रिमल नार्जारि बङाइगावआव महा थायो सिस्टार मा मावो होनदोंना रिमल नार्जारिया बङाइगावआव मा होनो गोजोनपुराव थायो आरोना मावनाया जेबो मावा ओमफ्राय जोंहा अमिता होनदों अमित दैमारिया ओमफ्राय जासिं आदसा सागोर ओइ हाय गुड इभिनिं होनदों आरोना गुड इभिनिं ओमफ्राय माबादो लायदो गुड इभिनिं सागर अमिता बोल जाएगा फुल जाएगा इसलिए बोला बोल फुल जाएगा इसलिए बोला ओमफ्राय जोंहा अमित दैमारिया मा होनदों सोर रायलाया नों सना होनदों सोरजों रायलाया नों सना होनदों आरोना माबा फन हरदोंमोन आरोना बोराया ओमफ्राय जोंहा अमिता प्रेक्टिस किया बोला प्रेक्टिस मतलब ओमफ्राय बड'लेण्डआ हेल' भाबिजि मा खबरलै होनदों आरोना देबरजि खबरा मोजां सागरा अमित ब्र हाउ आर इउ बोला सागर ने ओमफ्राय जोंहा केजिया मा होनदों माथो नोंलाय सिख्लायाव माबा माबि जानाया बावदों होनदों सोरमोनलै नोंलाय अन्दारे सोर नों आंखौ सिनायदों नामा केजि ब्लग अबेनि नोङो केजि ब्लग अबेनि अबेनि नोङो सिख्लायाव आङो रावखौबो मा होनो लोगोखौनो मोनाखै सिख्लायाव रावखौबो आङो लोगोखौनो मोनाखै केजि नों आंखौ सिनायदों नामा सरि सिनायो नामा नोङो आंखौ ओमफ्राय थांगासिनो नोंजों आंजों जालाय भगबान क्या बोलते रे सागोर आंबो जाया आसा होनदों माथो नोंनो सिख्लायाव ओमफ्राय जा सागोरा मा होनखो मा ओंख्रि होनदों ओंख्रिखौनो संथ'वाखै आगै सागोरा मा होनखो आंबो जायोगोन दे दिनै होनदों ना आंबो जाहैगोन दे दिनै होनदों दे जाफै दे सागोर ओमफ्राय जोंहा केजिया मा होनो नोंजों दा मा जाला माब्ला बुंलाबायो नोंलाय केजि सरि केजि ब्लग ओमफ्राय जोंहा मा होनदों जाबावलाबो ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो अन होनदों अमिता थिक हो बोला जि ओमफ्राय एसबिया मा होनखो खमायासो मायाव थांदों दे आब' होनदों थेंक्स अमिता थांगौ माबा कमेन्टआ थिक हो बोला ओमफ्राय जोंहा मोनाबाय आब' होनदों मोनाबाय आगै ओमफ्राय जोंहा सागरा बड'लेण्ड रादाब मा खबर होनदों सागरा देबबर्मा त्रिपुरा से हो बोला ओमफ्राय एमा मा होनगोन जोंहा मा मावो आदाया होनदों नोंदाया माबा SSB आव ओमफ्राय जोंहा BTY आब' मा ओंख्रि संखो होनदों आरोना आङो ओंखाम संथ'वाखै आगै साहासो फुदुंदोंमोन आङो ओमफ्राय रावबो मानसि गैयैखाय साहा फुदुंनो फैबायमोन आरोना आङो ओमफ्राय
नोंनि हासबेन्डआ ओमफ्राय थेंक्स थांखो आब' मा मावोबा अमिता अ होनबाय आरो एस बिया मा होनखो थेंक्स दे आब' होनदों ओके ओमफ्राय जा अमिता त्रिपुरा से हि हु बोला बड'लेण्डआ मा होनखो जोंहा नोंनि हासबेन्डआ नोंनि लाइफखौ नायगोन नायगोन ना नायादो नायो नायो ओमफ्राय जोंहा दासो सोलाबदों सोलाबाखैथाय दायो खामानिसो मावदों नामा ओमफ्रायो सागोरा मा होनदों आङो सिनायो बिमा हा हा होनदों आरोना अ सिनायो आरो नोङो सागोर ओमफ्राय जा अमिता बागुरुम्बा गाना सुना दो बोला आतसा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा आतसा ओमफ्राय थर्डस बोरै जाखो सिस्टार केजिया होनदों मिथिया आंबो सिनाया आरोना ओमफ्राय फार्स्ट टाइम फैदोंना फैदों बायदि मोनदों ओमफ्राय मा लिरलाबायखो आंबो मिथिला मा लिरलाबायखोथाय आंथ' सिनायासैनो मा लिरफैलाबायखोबा सोरखौ लिरनांगौ सोरखौ लिरखो बेयो मा होनो आंनिया जोनोमनिफ्रायनो मा होनो जायखौ मोजां मोनदों बेजोंनो हाबा जादों सासेल' आंना ओमफ्रायो गैला रावबो मा लिरलाबायखो आं मिथियासै बेखौ ओमफ्रायो बुंनोखौ लाजिदों नामा होनबाय आइ सोरखौ सानखोब्रा बेलाय बुंनायखाय लाजिदों ओरिदों होनलाबायथारबाय मानो लाजिनाय ना जेराव नोङो मा होनो जेराव नोङो थिग दं आरोना जेराव नोङो जेबोखौनो खालामाखै जेबोखौनो बानायाखै बेयाव लाजिनो गोनां मा दं आरोना ओमफ्राय दासो कमेन्टखौ आन्दायलायबायना जि मा ओंख्रि संखो होनबाय त्रिपुरा जे आङो सिनायो बुंबाय ओमफ्राय थोदस बोरै जाखो होनबाय केजिया बुंनायखाय लाजिदों नामा होनबाय मा लाजिनो केजि ओमफ्राय नों बबेनि खिथाहरलाय एस एस एम सिस्टार लाइक दा नागै नो थेंक इउ ओमफ्राय जा सागोरा अमित मेरे एलबि आना में गाऊंगा बागुरुम्बा बोला सागर के एलबी में जाना है अमित बागुरुम्बा को सागर गाएगा बोला ओमफ्राय जा अमित दैमारिया र' सना होनदों आरोना ओमफ्राय सागोरा अमित मा र' हाखो होनदोंना अमित मा र' हाखो ओमफ्राय जा दिया मा होनदों आब' ब्लु होदो होनदों ना होनलाबायसो सोरमोनलाय दि बेयाव कमेन्टआ माबालायबाय नामा आंनानो माबा जालायबाय नामा मा जाखो हरबाय दे आगै नायलाय जाना जायाखै ओमफ्राय एमा मा होनगोन डिउटिया बहा आदाना होनदों नोंदानिया माबा डिउटिया माबायाव ओरै मा होनोमोनलाय भुटान बर्डाराव ओमफ्राय अमिता मा होनगोन आंनाव थांगोन आं न'आव थांनो आं दखानावसो दं अ दे जागोन दे ओमफ्राय जाखिजाया मा होनखो दे मा बुंलाबायखोलै बेलाय आं सिनाया दे जोनोमनिफ्राय रावखौबो सिनाया दे आङो ओमफ्राय जा आगलगा दे जयेन मि होनबाय सागोरा मा होनखो आं नायगासिनो बिमा हा होनदों ओमफ्राय जोंहा मा ओंख्रि होनदों आरोना रिंखाङा ओंख्रिखौनो संथ'वाखै रिंखां ओमफ्राय अमिता सागोर बोला ओमफ्राय बड'लेण्डआ सागोर क्या बोला बड'लेण्डआ मबाइल सालायनायनि अनगायै गथ'खौ ओमफ्राय जा सागोरा मा होनखो बोराया माला SSB सिन्था गैया होनदोंना ओमफ्राय जोंहा माबा माबिहाय दोननांसिगोनसै लोगो क्या आ रहा है ओमफ्राय जोंहा नों मा होनदों
ओमफ्राय जा उमेदा मा होनगोन इमो साब काश्मीर बोला ओमफ्राय रिंखाङा मा होनगोन आब' माहानि हो होनदों आरोना ओमफ्राय जा आं गुवारगाव थायो आगै ओमफ्राय जा एस एम मा होनगोन अन होनदों थेंक इउ उमेदा सनामो नोङो जारौ नोंनि जारौ रायस सना नों जारौ आंनि जारौ आदसा ओमफ्राय जायो रिमल मा ओंख्रि संदों सिस्टार माब्ला एलबियाव फैयो होनदों एलबियाव फैनाया आङो गोबावानो जाबायना एसे गोबाव जाबाय ओमफ्राय जा सागोरा अमिर हा मिनिबाय ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनो साहाफोरा उसिफावगोन नोंनियाव खामानि मावनाया होनदों बड'लेण्डआव सागोरा रिंखां बिटिवाइ होनदों आरोना रिंखां बिटिवाइ होनबाय नै सोरबा सिनायो नामाब्रा नै सोरबा सिनायो नामा लोगोफोर बोरायनो हरनि र' फिसाजो गिदिरा सोरनिलै फिसाजो गैयालै आंहा मा होनो केजि फिसाजो गैया फिसाला सासेल' दै केजि मा होनो केजि ब्लक आंहा फिसाजो गैया दै फिसाला सासेल' ज़्यादा उमेदा ज़्यादा बात कर लिया साई खिला रोल ओमफ्राय जा एमामोनखो बे केजि इउटुब मानसिफोर
नि एलबियाव ओंखारबाय थायो सिस्टार अब्लाबो बिदि बुंफेरामोन माथो होनदों। आच्छा ओमफ्राय आंहा फिसाजो गैया दे केजि आंखौसो जावफैलाबायनो मोनबाय खोमा बेहा माबा आंखौसो माबा माबि जावफैलाबायबाय बेहा माबा ना केजि अननै आब' खालथां दाबो माथो हादों प्रमदा हेल' बाजै अखा हायाखै नामा होनदोंमोन सिस्टारा ना मा अखा हायाखै हादोंमोन एसे सिस्टार दहायो ओमफ्राय गैला दायो ओमफ्राय आंनि केजि ब्र पार्सनेल माखासे खोथाफोरखौ बिदि एलबियाव बुंनाङा मानसिफोरा नोंगौ सानो होनदों ना आङो सिनायानो ओमफ्राय फिसाजोबो गैया आरोना आंहा ओमफ्राय बोराया सिनायनो हागौ र' बोरायनो फट'खौ हरनाय नायनो ओमफ्राय सोरखौबासो सानफ्लांदों केजिया होनदों आरोना ओमफ्राय केजिया थाव गायदों गायदोंनो होनदों ना फिसाला गैया आंहा बोरायनि नाम्बार नांगौ नामा बोरायनि नाम्बार नांगौ र' बोरायनि नाम्बार हरनो आं नोंनो फिसाजो दंना गैया बोरायजों रायज्लायहरदो फिसाजो गैयालै आंनिया फिसालासो दासो क्लास 1आव फरायगासिनो दङ सोरखौ सानखोलै बेलाय थांदों थगायदों होनबावबायहाय नायफै फैनानै नायफै ओमफ्राय एसएमआ अन होनदों केजिया मानखो एम मुसाहारि नों जेबो मिथियालै आयु मिथियालै जाबावबायहाय एम मुसाहारिखौ अन होनबाय फिसाजो गैयालै आंहा फिसाजो गैया फिसालाल'सो दङ फिसाला सासेल' दङ आंहा फिसाला सासेल' आङो जायगाखौनो बेरायफेराखै न'निफ्रायनो जेरावबो थांनो रोङा बादावलाबायग्रासो आङो सोरखौ सानखोलै बेलाय मानसियालाय बोरायानो मिथिखायो आंनिया नों बुंबाबो फोथायखाया बोराया फोथायखाया नों बुंबाबो बोराया मालाय फेदेरखानायसो बोरायानो उन्दैनिफ्रायनो ज' देरनायना बोराया फोथायखाया दे केजि बोराया फोथायखाया आंनिया बोरायजों ज' देरनायसो थोग्रोब जाबाय नोङो बोराया खाथियावनो दङ डिउटिया मानो फैयाखै जानांगौ जाखो मालाय फैबाय थायोना फैयोना मालाय सनिबार रबिबार माला फैयो थाङो खाथियावनो दङ बोराया क्या बोलते हो रे भाई आप भी डिउटिया खाथियावनो मा होनो हिनजावफोरखौ नुनानै मा होनो माने ओरैबायदि आरोना बर' हौवाफ्राबो माने मोननांगौ जायखौ बुंनांगौखौ मोना आरोना बुंनांगौखौ मोना बुंनांगौखौसो बुङो आरोना ओमफ्राय
मा होनो मा माने बर'आनो बर'खौ गादबनो नागिरदों आरोना माने गादबनो नागिरो आरोना बेबायदि आरोना ओमफ्राय दे नोङो अबेनि खिन्थाहरदो नोङो मा नाममोनलाय खिन्थाहरलाय नोङो बबेनि खिन्थाखानायथ' नोंखाया जायगाखौ केजि ब्लक बोरायालाय मानो फैया जानो बोराया खाथियावनो थायो उल्थाखा जाबावबाय बोरायखौ बोरै मिथिखो दे फैया होननानै बलते अरे भाई बिराद सिनायनाय बायदि रायलायथारबायलै मानसिया सिनायनाय बायदि रायलायथारबाय आरोना सिनाया खोथाखौ नुमारदों नोङो सोरबाल' बखिलाबायो मानसियालाय आङो माबा खालामनानै दोननोसै र' जानला मानला बखिबाय बियो मानसिया मा होनो आं बेखौ माबा खालामसै दे मान लोगोफोर माबा जानला मानला बखिलाबायबाय बेयो आङो सिनायानो सोरबा गथ'सो ओमफ्राय मानसियाबो गथ' सेंग्रासासो आरोना जानला मानला बुंलाबायबाय ओमफ्राय आङो नायनो दे
फैसा कलेजनिसो बियो आं बेखायनो आं दोननो नागिरदोंमोन आं बेनि थाखायनो ओमफ्राय आं नुखाबाय कलेजनिसो बे आं दाख्लै फेसबुकाव रावबो सिनाया खोमाहाय ओमफ्राय नै भिडिअ'आबो मोनसेल' नागारनाय दंहाय बिनिया नै बे केजिनिया नै बिदिसो ओमफ्राय नै नागारनायाबो नै बिदिखौसो नागारदों गावसोना मा बैयो माबानि कलेजनिसो बिसोरो बे स्कुल ड्रेस नङाखै बे कलेज ओमफ्राय माबा नै होनदों मानसिया बिसोरो कलेजखौ जेनेबा कलेजनि मानसियाबो नै लोगोफोर सोरबा सिनायो नामा आंखौसो जावफैलाबायबायहाय माबा एकदम सिनायनाय बायदि लिरला बायथारबाय आरो ना बोरै गिदिं गिदा गेदा गेदि फैनानै आंनावसो ग्राव सौदावफैगो बियो भिडिअ मोनसेल' दङ बिनिया नै ओमफ्राय बिनि भिडिअ'आबो माबायदि आरोना बेनि भिडिअ'आ माबायदि नै रायजोफोर बेनि भिडिअ'खौ नाय नै माबायदि नै र' क्लियार नुवाखै र' दसे थानानै क्लियार नुगोन र' केजिनि आङो हाइड खालामनो नागिरबायमोन ओमफ्राय हाइड खालामबा माने सानगौमोन ना आदसा नोंमारगौ नामा गिबाय नामा बेबायदि सानगौमोन नालाय थ' आङो माने माबाफिनदो आरोना आङो हाइडखौ बोखारफिनना होदो आरो आंना नै नै नायनानै लादो नै बियो केजिनि मोनसेल' भिडिअ नागारनाय आरो नै स्कुलनि गथ'फोर ओमफ्राय माने बियो गावना ना बले सोरबा गथ'फोरखौनो माने बिदि खेबनानै नागारनानै बरबाद खालामदों ना मा जाखो बेलाय ने भिडिअ'आबो नै बिदिसो आरोना बिनिया स्क्रिनाव थाथोंहाय ओमफ्राय ब्लु हरलाय होनदो आरोना ब्लु हरबायमोन दे सिस्टार आं माबानानै नुवासै केजिखौ सोरबाफोर सिनायो नामा गाइसमोन बिदि मानसिखौ ओरैनो हगारनाङा इउटुबारफोरखौनो बुंदों दे बियो माने इउटुबारफ्रा बिदि मोनसे भाषा बुंदोंमोन आरो बे भाषायाव ओमफ्राय आं बारा माने ब्रेनाव सोनानै लायाखैमोन आरोना आङो ना माने इउटुबार हिनजावफोरखौसो बुंनाय जाबाय खोमा आरोना आं बेबायदि सानबाय आरो बेखौ ना ओमफ्राय बिदि मान होनबाय जोंहा ने हगार नाङा आंबो आंबो इण्डिया आर्मि आदसा इण्डिया आर्मि खारना थाखा डिउटि मावो होनदों आदसा कर्नाटकआव डिउटि मावो होनदों आरोना बिदिनो आर्मिनि हिन्जावफोरखौ नङाबाबो बदनाम खालामो होनबाय नोंखागौ नोंनिया नोंखागौ ओमफ्राय जोंहा मा होनदों दहायो चेक खालामना आदसा दाहाय चेक खालामना नायगोन आं बिनि ब्लगखौ होनदों आरोना ब्लगाबो मोनसेल' बिनिया माबालायनाय गथ'फोर स्कुलियाफोर माबानाय आरोना माने गथ'फोरखौ गावसो खेबखो ना बबेनिफ्रायबासो मोनखो होमबा बे गथ'फोरखौ बरबाद खालामदों आरोना ना गावसोमोन ओमफ्राय सिस्टारा जा अन होनदों एसएमआ थ' आब' केजिनाव सोंहर नां भिडिअ बुरजा दंथ' बेना नांगौना नाङा होनदोंथ' दे आं सिनायो आब' र' दे होनदों आदसा भिडिअ बुरजा दंथ' बेना होनदों आदसा बिदिबा बियो आइडि ना मा जाखो बेलाय मानसियाथ' बेनो ना अनजालु अनजालु आगै सिनायो आरो नोङो ने आदसा
आंनाव फैफेरदोंना फैफेराखैमोनथाय आं बारा आन्दाजबो लायाना माने मानसिफोरखौ आङो बारा खेल लाया आरोना ओमफ्राय जोंहा अनजालु आगैया मा होनदों थार फिननायखौ दानो मोनगोन र' बिदि नङामोन बे केजिया होनदों दे होमबा मा होनो सोंहरनायलाय अनजालु आगै नाम्बार दंबा ओमफ्राय ग्रीन स्क्रिना मा होनखो माथो ओंख्रि जानाय जाखो बाजै होनदोंना ओंख्रिखौनो संथ'वाखै ग्रीन स्क्रिन एसएम सिस्टार अन होनदों ओमफ्राय जा अनजालु आगैया अके आब' होनदों ओमफ्राय जा जितु हाय होनदोंना हाय जितु हाय ओमफ्राय जा एम सिस्टारा केजि ब्लग होनदों आरोना थाङोमोन नामा सिस्टार नोंसिनावबो ओमफ्रायथ' बिदि लिरना लिरामोनबा माबा एसएम सिस्टार माबा सानफ्रांदों आङो एसएम नोंसिनि माबा केजि ब्लगा ओमफ्राय जा जारिमिन थुजाफैदों आरोना खैनाफोर नों मा लागानिब्रा लागानि खैनाफोर नों मा लागानिब्रा होनदों ना गामि ना मा होननाय जाखो गामिनिब्रा होनदों खोमाना जारिमिन मा लागाव आं बारा बुजियासै दे खैनाफोर नों मा गामिनि होनदोंमोन नामा ओमफ्राय जोंहा एमा मा होनदों जोंहा आंबो नायनाय बायदि नुदोंमोन होनदोंना आदसा आंबो नुनाय बादि नुदोंमोन होनदों आरोना केजि ब्लग रिंखाङा मोनदों मा जाखांबाय नामा मा जाखांबाय नामा हो आब' मा ओंख्रि हो होनदों ना जाखाङाखै रिंखाङाखै ओमफ्रायो संथ'वाखैबो आरोना एम मोसाहारिया सोरबा सिनायो नामा बहा बे केजिया होनदों आरोना
केजिया अनजालुआ फन हरनो होनदोंमोन सिनायो ना मा होनदोंथाय अनजालुआ अनजालुआ अनजालु आंआ नोंसोर अनजालु केजिया बहानि माथो होनदों केजिया फैफिनबाय ना मा जाखो र' दे केजि ब्लग बा ओमफ्राय एसेमा बे सोरनिबा आइडिसो जागोन 28 आगस्टआवसो खालायदों मेलखौ होनदों आदसा ओमफ्राय जा अमितआ कब खत्म करेगा एलबी बोला रुको एलबी बाबा सॉरी माबा अमित तोरा कुछ हो रहा है बता भी नहीं सकती हमको ओमफ्राय जा केजिया मा होनखो आंखौ सोर मा फानदों बे खेला होनदों आरोना आंखौ सोर मा फानदों बे खेला होनदों आरोना ओमफ्राय दानिया मानसियाबो नों नामाबो नों गासिबो नों ओमफ्राय दाना सोर फोथायगोन आरोना ओमफ्राय जा केजि ब्लगआ आं आइडिजों फैयाखै दे ओमफ्राय फानदोंमोन जाबाय बिदि नों अबाव दंमोन ओमफ्राय नों अबेनि खिथाहरदो होनबा नोङो दायो ओमफ्राय जा अनजालुआ आब' नायदो केजिखौ बे नङानो होनदों आरोना आदसा होमबा दहायनो आइडिमोन आंनाव दहायनो आइडिमोन मबाइलाबो ओमफ्राय मोनसे खोथा आङो सोंनोसै आरोना मबाइलाबोथ' मा होनो नों मा खामानि मावदोंमोन आरोना नोंनि मबाइलखौ मा होनो सोरबा मोननानै नोंनि आइडिजोंनो माने कमेन्टखौ लिरदों जे सोरबा लादोंमोन नामा नों लोगोफोरजों दंमोन नामा केजि ब्लग ओमफ्राय सोर बे मानसिखौ मोनबा खेला होनदों आरोना केजिया जोंहा ओमफ्राय बिदिबा बे आइडिया नोंनि नङा नामोन नामा जेला बेनि भिडिअखौ नायदो एबार होनदों आङो नुबाय भिडिअखौ बुरजा बाट दहायनिया मोनसेल'मोन ओमफ्राय खोथाया बेनो जाहैबाय आरोना ओमफ्राय आं मालाबाबो आइडिजों फैया होनदों आरोना दाख्लै जोंनि मेदामफ्राबो रायलायदोंना पुलिसनि फट'सो आगारदों बै भिडिअसो आगारदोंना बेखौ आरो बिनि आन्दाराव जाय भिडिअ ओमफ्राय र' आङो बेखौ मा होनोमोनलाय केजिया सोर बे मानसिखौ मोनबा खेला होनदों मोनबा खेला माने नोंनिनो महर नोंनिनो नाम लानानै जेनेबा बेलेग मानसिबाबो आरोना गिदिंदों बाट नोंखौ बदनाम खालामनो नागिरदों ना मादों ना बेयो नोंहासो माने मा होनो गिनांगोन जेनेबा लाजिनांगोन मान सनमाना नोंनिसो थांगोन आरोना आगै मानसियाबोथ' गिदिर नंखाया खोमा फंबाय नोंनिसो थांगोन मान सनमाना बाट नोंहा बिनि सायाव मा खालामो ओमफ्राय आं मालाबाबो आइडिजों फैया रावनिबो लाइभआव आरो बे आंनि नङा सोरनिबा फाव फान्दायनायसो बियो होनदों आरोना आदसा फाव फान्दायनायसो आरोना आदसा ओमफ्राय जाहैबाय केजि आगै 28 आगस्टआवनोसो चेनेल खुलिनाय होननानै खिथादों एसएमआ ओमफ्राय जोंहा केजिया मा होनबाय बबे मोनसे प्रफाइलमोन बे होनदों
बेनोमोन दे आगै केजि फंबाय बेनोमोन ओमफ्रायो आं स्क्रिनशट बानायदों आरोना ओमफ्राय एम मुसाहारिया केजि नोंनि मबाइलखौ सोर दांनो आरो भिडिअफ्रा बोरै गाज्रि थाखो होननानै सोंदों जोंहा एम मुसाहारिया सोंदों आरोना नोंनि मबाइलखौ सोर दांनायमोन ओमफ्राय भिडिअआ बोरै गाज्रि थाखो आरोना कुइसन सोंदों आरोना ओमफ्राय कुइसननि एन्सारखौ हरदो केजि एम मुसाहारिया सोंदों जोंहा ओमफ्राय फ्रि दुकान फिसर फ्रि मोनदे ओमफ्राय अमिता कौन है वो बोला बता नहीं ओमफ्राय जा सनजितआ खैथासिम एलबि होनदा नोंथ' खोनालाबो मालाबो माबोरै आं नों दायो माबोरै खिथाबावगोन दे नोंनो ओमफ्राय जा केजिया मा होनखो बोरो बबाव हाबसोना थाखो बे मानसिया केला होनदों आरोना ओमफ्राय एम मुसाहारिया नोंनिनो एखे प्रफाइल केजि होनदों नोंनिनो एखे प्रफाइल केजि एखे महर बेग बानायसे गासिबो सेम ओमफ्राय जा एम मुसाहारिया नोंनिनो आच्छा ओमफ्राय जा अमिता मानगो अय सना होनबाय आरोना केजिया मानगो एम मुसाहारि ब्र आं नङा बेयो जोमावनि आखल जागोन केला होनदों आच्छा एम आं गोसा फरायनोसै दे केजिबो फंबाया जोंहा मा लिरदों रायजोफोर माने लोगोफोर आरोना एम मुसाहारि ब्र आं नङा बेयो मा होनो जोमावनि आखल जागोन केला होनदोंना जोंहा केजिया ओमफ्राय जा अनजालुआ मोनबा दोला होगोन बालाखौ केजि ब्र आङो नोंसो रागा जोंदों ब्र होनदों आरोना आं नोंसोखौ रागा जोंदों होनदों आरोना अनजालु आगैया जुदि फन हरामोनबा जुदि नोंमाराबा आरोना बे फंबाया जुदि नंमाराबा अनजालु आगैया जुदि बेखौ सिनायामोनबा जेनेबा फंबाया गैलामोन आरोना माने मान सनमाना थांगौमोन ओमफ्राय जोंहा एस एमआ मा होनबाय बर'फोरा बिदिनो बर'जों बर' नायनो बानाय होनदों नोंखागौ एस एम लोगो बेबा हले कारेक्टखा आरोना ओमफ्राय जोंहा एम मुसाहारिया केजि ब्र जोमावा बहानि होननानै सोंदों जोंहा एम मुसाहारिया जोमावा बहानिनो ओमफ्राय जोंहा अमिता बिके खैथासिम एलबि होनो रुको अमित रुको ओमफ्राय जोंहा एम मुसाहारिया जोमावखौ सिनायो नामा केजि ब्र होननानै सोंदों जोंहा एम मुसाहारिया जोमावखौ सिनायो नामानो केजि ओमफ्राय जोंहा केजिया मा होनखो भिडिअखौलाय मा होनदों डाउनलड खालामना आपलड होदों बियो आंनि भिडिअखौ आरो प्रफाइल पिकचारखौ स्क्रिनशट लाखिना आपलड होदों बे होनदों आच्छा ओमफ्राय जोंहा मा जा एम मुसाहारिया मा होनबाय एखे मानि फटकआनो केजिनि खासो होनदों आरोना नोंनिनो खारै एखे केजिनि ओमफ्राय जा एस एम आनो केजि दाबो दङ केजि आइडिया गेजेरावनो नाय होनदों गेजेरावनो नायनो हागोन गेजेरावनो दङ होननानै खिथाहरबाय जोंहा एस एमआ ओमफ्राय जोंहा केजिया मा होनदों आङो नुवाखै आइडिखौ होनदों आरोना नुवाखैनो दाबो ओमफ्राय जोंहा रेमब' बर'आ मा होनखो करना डिजिटेल होनदों आरोना करना डिजिटेल करना ओमफ्राय जोंहा मा होनखो एम मुसाहारिया अनजालुआसो बासायबाय थेंकिउ अनजालु बिके बर' ब्लगखौ सापर्ट होनायनि थाखाय होनबाय आरोना अनजालु आगै सनबिसो बासायनाय बायदि जाबाय आरोना बे सिनायामोनबाथ' आंहाबो गैलामोन माने जायफोर एलबिआव दङ बेफोरसोरो माने नोंगौ बायदि लिरबाय नोंगौ सानगौमोन आरोना जारला अनजालुनिसिम मा होनो गोजोननाय थाबाय साबायखरा आगैसना
ओमफ्राय जोंहा रेमब'आ मा होनबाय खाना खालिया क्या बोला खाना नहीं खाया रेमबो अभी के क्या कर के खाया कर हैं कहा कर बोला ना रखो ओजा केजिया मा होनगोन आङो गेजेरावसो हाबगासिनो आंखौ गावदां गोदाव सोराव दा फानला बायथोंलै बियो होनदों आरोना आदसा उमिदा ओजा मा होनगोन आं थांसिनाय ओजा रेम'आ अके होनबाय रेम' हाय अनजालु एमजों मोजां लोगोसो ब्र' जों गाज्रि मानसि नङा ब्र' होनदों जों मोजां लोगोसो ब्र' जों गाज्रि मानसि नङा ब्र' होनदों ओमफ्राय जा खाम्बाया मा होनबाय बिउटिफुल आदसा खाम्बा थेंक इउ भेरि माच खाम्बा मेरी बिस्रिमा आने के लिए ओमफ्राय जा केजिया मा होनबाय आङो दिनैसिम रावखौबो गाज्रि रावजों रायलायफेराखै होनदों आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा रेमब' बर'आ मा होनदों के होनबाय रेमब' अन होनदों आदसा एलबिया गोलाव जालायबाय अन केजिया मा होनगोन ब्लु होना हरलाय होनदों आरोना आखाइया माबा हरबायमोन आङो आगै आङो नै मा होनो हाइक खालामबायसोमोन आरोना आङो ओमफ्राय आङो सानबाय मा जुदि बिदि खालामनानै आङो सिरि जुदि थायोबा मानसिफ्रा नोंगौ सानगोन ना बेखायनो आङो हाइक खालामनायखौ बोखारफिननाय जादों आरोना आङो ब्लु हरबायमोन जादोंना जायाखैथाय केजि उम्मीदा मान के क्या बनाया है रात का खाना बोला रात के खाना रात में क्या खाएगा बता नहीं मोसाहारिया मा होनगोन जेबो नंला केजि ब्र' गाज्रि मोननाङा सल्भ जाबाय जेटिया होनबाय आरोना जेबो नंला दे मा होनो केजि ओमफ्राय जोंहा एस एमआ मा होनखो केजि आगै नोङो बिके आगैनि एलबियाव फैबायमोन नामा होनदों आरोना केजि आगै नोङो बिके आगैनि एलबियाव फैबायमोन नामा होनदों आरोना आगोलाव फैखांदोंना फैखाङाखैमोनथाय आंबो बारा खेल गैला आरोना ओमफ्राय जोंहा रेमब'आ मा होनखो भाभी क्या कर रहे है डार्लिंग बोला अच्छा रुको भी बात कर रही हो लोगों से ओमफ्राय जोंहा दीपकआ एस एम बाजै हा होनदों ओमफ्राय जोंहा जेक मा होनदों आर इउ फ्रम चेन्नाइ बोला अच्छा मैं चेन्नाइ का नहीं हूँ ओमफ्राय रेमब'आ मा होनखो डायलग मारो यार बोला अच्छा जेक आर इउ फ्रम चेन्नाइ फरायासो आन्दायलायबाय दिनैसो फार्स्ट ओमफ्राय हमको भी ब्लू दिया बोला अरे मोमन का हमको भी ब्लू देना बोला ब्लू ओमफ्राय जोंहा एस एम सिस्टार अन रेमब'आ हा अमेद ओमफ्राय एस एमआ दीपक आगै सना होनबाय एम मोसाहारिया मरमि आरो
संगिता संगितानि LBयावबो सासे आखरजों आखरजों फैनाय गाज्रि कमेन्ट लिरग्रा दं होनदों आच्छा आर आखरजों फैनायनो माबानियाव होनदों मरमि आरो संगितानि LBयावबो सासे आर आखरजों फैनाय गाज्रि कमेन्ट लिरग्रा दं होननानै खिथादो जोंहा एम मोसाहारिया ओमफ्राय जोंहा केजिया मा होनखो अनजालु ब्र थेंकिउलै ब्र आंखौ बासायनायनि थाखाय होनबाय ओमफ्राय जोंहा SM मा होनखो केजि आगै नोङो आंखौ सिनायदोंना होननानै सोंबाय जोंहा SM सिस्टारा ओमफ्राय जोंहा दीपक ब्रह्मआ हेलो कैसे हो बोला जिम में अच्छी हूँ ओमफ्राय जोंहा रेमुआ आप सावन क्या हो गया रे बाबा हो गया ओमफ्राय जोंहा केजिया मागास SM आब' सिनायो होनबाय ओमफ्राय रेमुआ ओमफ्राय जोंहा दीपकआ बुं SM बाजै होनदों रेमुआ हेल' होनबाय ओमफ्राय एम मोसाहारिया आंबो दिनैसो सेकेन्ड टाइम फैदों आच्छा मैया दसे फैदोंमोन होनदों SM मैया माने SM खौ सानदों होनदोंमोन नामा एम मोसाहारिया ओमफ्राय जोंहा SM आ मा होनदों जोंहा आंनिबो LBयाव जा गाज्रि कमेन्ट हरो फरायथायो होनदों आरोना फरायथावै होनदों आरो फरायथावाथ' आरो ओमफ्राय जोंहा अनजालुआ जेबो नङा केजि ब्र बेनोथ' थार लोगो ब्र आंबो नायसनाबा बिसोरो नोंखौ गाज्रि मानसि सानगौमोन आङो बेखायनो गिदिङोमोन जुदि आंबो नायसनामोनबा होनबाय आरोना बोरैबा अनजालु आगैया फैसननायखायसो आरोना आंखौबो बासायनाय जाबाय आरो थेंकिउ आगै सना ओमफ्रायो लोगोखौबो बासायनाय जाबाय केजिखौबो केजिया मा होनगोन एम मोसाहारिया ब्र बिदि मानसिखौ मोनबा दा दोखो बुग्लिनोसो गोसो जायोलां होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रनजितआहाय होनदों हाय रनजित हाय दीदी LB खोब बंद करेगा बोला अच्छा LB रुको बंद करने वाली हो अभी ओमफ्राय जोंहा रेमुआ दीपक बर' ब्लग आपका चैनल सब कर दिया एक मैसेज भी किया है देखो बोला जाकर बोला दीपक रेम्बो बोरो ने आपको सब किया है कमेंट भी छोड़ के आ गया है बोला चेक करने को लिए बोला केजिया नंगौ अनजालु ब्र नोङो आंखौ गले बासायबाय थायोलै ब्र होनदों आरोना ओमफ्राय थाबैनो जेबो नंला होनबाय ना ओमफ्राय दीपक ओमफ्राय एम मोसाहारि मैया SM आंनासो कमेन्टआ माबा फन फैनानै बबावबा थांबाय दीपक बर' ब्लग ओमफ्राय नोंगौ अनजालु ब्र गले ओमफ्राय एम मोसाहारिया मैया SM खौसो सानफ्लांनाय आच्छा इन्जर सोंहरदों आं होनदों आच्छा SM खौ सानफ्लांनानै एन्जर सोंहरदोंमोननो मैया आंनाव ओमफ्राय जोंहा अमितआ आंनि मुङा मुसुखा बिकेनि फ्रेन्ड होनदों ओमफ्राय जोंहा आक्रम
ओमफ्राय जा रेम' हेलौ जा इलिजाया हाया बुंदों हाय आगै दिपकआ अके ब्र' होनदों ओमफ्राय जा एसएम सिस्टारा बिनिखायनो केजि आगै बिनिखायनोथ' केजि आगैया आंखौ सिनायलिया खोमा सानदों होनदों आरोना बिदि सानबायमोन आरोना सिस्टाराबो ओमफ्राय जा केजिया मा होनखो एबार खेला गाइसमोन आइदि बा आं नङा दै आंनि भिडिअ नुबासो आंखौ सान होनबाय जोंहा आदसा ओमफ्राय जोंहा इलिजाया मा होनखो एस एम आब' हाय होनबाय केजिया एस एम बड' आब' माबोरै होनदों इलिजाया लाइक दान आब' होनबाय थेंक इउ आगै दिपकआ ब्लु होयो ना आंना ब्लु गैयाना आंना होनबाय आरोना आदसा आंना ब्लु होनायाबो मालाबा ओमफ्राय जोंहा रेम'आ मा होनखो रेम'आ मा होनखो बड' होनबाय केजिया जा मा होनखो इलिजा मोनसे घटना जाबाय फ्रेन्ड होनबाय आंखौ सोरबा फाननो नागिरदोंमोन फ्रेन्ड होननानै खिथाबाय जोंहा रेम'आ हेल' होनदों एस एमआ मा होनखो दहाय आइदि सासेया केजि आगैया माथो होआखै होनना होनदोंना सासेया केजि आगैया माथो होआखै होनना बिदि सानबायमोन सिस्टाराबो माथो होआखै सानबायमोन ओमफ्राय जोंहा बावसुलाया फैलायबाय बाजै जाम्बाया होनबाय आरोना जाम्बा बावसो नामा ओमफ्राय जोंहा रेम'आ अन बाय थेंक इउ अन रखने के लिए थेंक इउ भेरि माच एमआ साब खालामबाय आं होनबाय साब खालामबायनो ओमफ्राय जोंहा रेम'आ हा ओमफ्राय जोंहा इलिजा मा होनखो आब' मैया आङो नोंनि एलबि होबा हस्टेलावसो दङमोन होनदों नंगौना आगै ओमफ्राय जोंहा रेम'आ मा होनखो एस एम बड' अफिसियेल आप कभी सिंगल सब्सक्राइब कर दिया आपको भी सब्सक्राइब कर दिया एक मैसेज भी किया है देखो जाकर बोला अच्छा रेम्बो बोरो ने सब किया है एस एम आपको भी सब किया और कमेंट भी सर के आ गया बोला ओमफ्राय एम मुसाहारिया केजि ब्र' नङाबानो जाबाय सैथोआ अरायजै आदसा फिर होबाबो बैसोर हमजागौमोन नों नङाबालाय मानो गिनो टेनसन दाला होनदों नोंखागौ आंनोबा लिरजाबाबो नङा नालाय आं माने गिनो टेनसन लायाखैमोन आरोना लिरजाबाबो आं नंखायानोबा टेनसन माथा मारिनानै लाब गैया आरोना नङाबा ओमफ्राय जोंहा रेमब'आ हेल' होनबाय दिपकआ रेमबो आपको साफ कर दिया मी बोला रेमबो आपको दीपक ने साफ कर दिया बोला ओमफ्राय जोंहा केजिया एम मुसाहारि ब्र' होनबाय मा होनो केजिया दहायो सोरनि नामखौ लादोंमोन आंबो बे मानसिखौ आंनोबो सासे मानसिया खिथाखांबाय आरोना खिथादोंमोन आरोना ओमफ्राय आंबो बेखायनो नंगौ नामा सानबाय आरोना बैखौनो सानबाय आङो जाय मानसिनि नामखौ केजि आगैया लादोंमोन फंबाया लादोंमोन आंबो सानबाय आरोना बैनो मार नामा सानबाय आरोना माने एसे सिगाङाव आंनो माने खिथाखांबायमोन सासे मानसिया ओमफ्राय जोंहा एस एम मा होनखो दाखालिनो इलिजा आगैनि आइदि मनिराम होनना फैना आदसा आंनि फेसबुक आइदि मबाइल नाम्बार बिहरलायदों होनबाय बिदिसो होनबा ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो बाजै ब्लु नांला होनदों आरोना आं दा बोखारसिगोन दे दिपक ओमफ्राय जोंहा रेम'आ मा होनखो आइ रियेलि हप आप बोला ओमफ्राय रेम'
इलिजाया अ केजि बिदिसो आङो बुजियाखैमोन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा केजिया एस एम आब' आङो बयजोंबो रायलायो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा इलिजाया अ होनबाय एस एमआ रेमब' अके होनदों आरोना ओमफ्राय जोंहा केजिया इलिजा जा गला गला सुबुं माहारि दंखायोलै होनदों आरोना ओमफ्राय जा इलिजाया एस एम आब' सोरमोन होनदों आरोना ओमफ्राय केजिया जा आङो ओंखाम जानो दे गाइसमोन होनदों आरोना दे जादो दे ओंखाम जानोसैनो ओमफ्राय जा इलिजाया होनबाय इलिजाया जा होनबाय आरोना रेम'आ हेल' होनबाय ओमफ्राय जोंहा ओमफ्राय इलिजाया जा ओमफ्राय इलिजा आगै ओमफ्राय इलिजाया नंगौ नामा एस एम आब' होनबाय एस एम आ मा होनखो रेमब' खाना नहीं खाया बोला ओमफ्राय जोंहा रेमब'आ इलिजा रानी ऑफिशियल ब्लॉग आपको भी मैसेज किया है सर्च कर दिया मतलब सब दिया एक मैसेज भी किया है देखो बोला एलिजा रेमबो बोरो ने आपको भी सब किया और मैसेज किया है कमेंट्स और क्या गया है आपके वीडियो में देखने के लिए बोला है रेमबो बोरो ने ओमफ्राय जा एस एमआ अ इलिजा आगै आङो नोंखौसो सानदोंमोन होनबाय जोंहा एस एमआ ओमफ्राय रेमब' बर'आ हेल' होनबाय रेम'आ कि होनबाय इलिजाया अ होनबाय रेमब' बर'आ अके होनबाय कमेन्टआ दावखासैलायमोन नामा आदसा ओमफ्राय जा इलिजाया मा होनदोंमोन आब' आङो दिनै न'आव फैदों गाबोन स्कुल गैया नालाय होनदों नंगौना खिथाहरदों ओमफ्राय खिथाहरदों जोंहा माबाया इलिजाया ओमफ्राय रेमब' मा होनखो एस एम बड' अफिसियेल खाना खा लिया क्या बोला ओमफ्राय एस एमआ इलिजा आगै सोरबा हौवा मानसिसो नोंखौसो सानदोंमोन आं मबाइल नाम्बार आदसा आं फरायखांबायमोन नामा बेखौलाय गाज्रि कमेन्ट हरदों नाम्बार हरनो जा गाज्रि कमेन्ट हरदों आङो हाइड खालामबाय फेसबुकआवबो ब्लक खालामबाय बेखौ होनदां आदसा ओमफ्राय जा इलिजा गैया नंगौ नामा एस एम आब' होनबाय रेमब'आ खाना नहीं खाया आं फरायखांबायमोन नामालै मोनबो हाय गेम रेमब' गेम इलिजा हाय बोला ओमफ्राय अनजालुआ एस एम आब' सना बाय बाय आरो गाइस मोन बाय बाय होनबा अनजालुआ ओमफ्राय मैं जा रहा हूँ बोला अच्छा उम्मीद मैं जा रहा हूँ बोला ओके उम्मीद क्या हो गया रे आपका एलबी वीडियो में बोला रेमबो ने क्या हो गया रे आपका एलबी वीडियो में बोला कुछ हुआ था ओमफ्राय अके अनकि ओमफ्राय रेमबो बिरि लाभार लाइक डान थेंक इउ बेयाव कमेन्टआ दावखोआसैलाय माबा मबाइलाव बिदि जाबाय थायो आंना आन्दायो कमेन्ट फरायनाया मायाव
दे लोगोफोर सोर फैदों अनजालु आगै बाय बाय होनबाय जा एसएमआ ओमफ्राय इलिजा आगैया अ आब' एसएम होनदों आरोना कमेन्टआ सिगाङाव थारमाने निर मा उल्था जाखो आंनालाय बेरि लाबार आच्छा ओमफ्राय डिएस फैदोंमोन जोंहा नै इयाव दा नुमासै आंहा डिएसआ मा होनखो आब' नोंना गुमैया बर'आनो ना होनदों बर'आनो नोंगुमैया डिएस बाजा इलिजा आगैया डिएस जयेननि बुंबाय आरोना जयेन जानोनो इलिजाया डिएस ओमफ्राय जोंहा दिपकआ अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा इलिजाया दिपक हाय होनबाय ओमफ्राय जोंहा एमजारा बाय बाय दे गाइसमोन होनबाय ओमफ्राय जोंहा एस एमआ मा होनगोन इलिजा आङो एसे मिन्थिखादोंमोन आगै नों नङा होनना बेयो आंखौ आब' होना आब' होनना बुङाखैमोन आच्छा आब' होनना बुङाखैमोन नोंथ' आब' होनना माथो होखायोना होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा रेम'आ मा होनदोंमोन निरि थाबार आप कॉपी साफ कर दिया एक मैसेज भी किया है देखो जाकर बोला रेम्बो ने बिरी लाबार बिरी सोमोन बिरी था क्या बिरी लाबार रेम्बो बोरो ने आपको साफ किया है कमेंट और क्या आ गया है बोला है ओमफ्राय जोंहा एस एमआ मा होनगौ अनजालु आगै बाय होनबाय इलिजा आगैया आब' सना एस एम दिपकआ हेल' इलिजा होनबाय रेम'आ हेल' होनबाय इलिजा आगैया एस एम आब' बाय बिदिब्ला होनदों आरोना ओमफ्राय मुसाहारिया बाय बाय लाभ इउ टु अल होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिरिया हाय हेल' सनाफोर सालथेमोनफोरनि खबरफोरा होनदों आरोना सालथेमोन बोरै खबरफोरा होनबाय कमेन्ट सालथेफोर बोरै खबरा होनबाय जा इलिजा गैया जयेननि होनदों आरोना इलिजाया ओमफ्राय एस एमआ बाय बाय इलिजा आगै होनदों रेम'आ हेल' होनबाय इलिजाया मा होनदों जा बाय होनदों ओमफ्राय बिरिया हाय हेल' होनबाय रेम'आ हा ओमफ्राय बिरि लाबार गेम अपार बिरि लाबार गेम अपार ओमफ्राय मिनिबाय रेम'आ हेल' ओमफ्राय रेम' अन रेम्बो बर' स' इउ दिपकआ इलिजा साब खालामबाय आंखौ साब खालाम दे होनदों इलिजा आगै नोंखौ दिपकआ साब खालामबायनो ओमफ्राय रिटार्न बिहरदो रिटार्न खालामफिननो थिनदो आरोना ओमफ्राय जोंहा रेम्बो बर'आ अन थेंक इउ इलिजा आगैया खालामखादो आदा होनदों खालामखादो आदा इलिजा साब खालामबाय होनदों साब खालामबायनो इलिजा आगै ओमफ्राय नोंखौ खालामफिननो गावखौ दिपकआबो ओमफ्रायो इलिजानोथ' आङो ब्लु होआखैमोन नांगौना नाङामोन आगै ओमफ्राय जोंहा अमितआ गुड नाइट डियार बोला दिपकआ इलिजा कमेन्ट चेक होनदों कमेन्ट चेक खालामनो थिनदों इलिजा दिपकआ ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया अके होनबाय एस एमआ दिपक आगै दाउदै उन्दुदो हा होनो खोमाहाय उन्दुदो ओमफ्राय रेमब'आ मा होनदों जा हेल' होनबाय मिस्टारा हेल' खबरफोरा मोजां ना होनदों आदसा खबरा मोजां आंनिया मिस्टार इण्डिया बाजैसो जाबावलायो फाग्लासो ओमफ्राय जोंहा मा होनखो रेमब'आ मा होनखो इलिजा आगैया मा होनखो दिपक कमेन्ट फैयाखै होनदों ओइ दिपक कमेन्ट थाङाखैनो दिपक
ओमफ्राय दीपक कमेन्ट फैयाखै होनदों ओमफ्राय जा सुसिल हाय होनदों हाय सुसिल मुसाहारि थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि दर्शना फैनायनि थाखाय ओमफ्राय जा इलिजा गया मानिगो मिस्टर इंडिया जॉइन मी बोला इलिजा दे ज्वाइन होने के लिए बोला मिस्टर इंडिया आपको अगर ज्वाइन होना है तो हो जाओ ओमफ्राय दीपक गामान गोजा एस एम बाजै मा होनदों आरो ना ओमफ्राय रेम्बो बर'आ मिस्टार इंडिया फौजी कपिल शर्मा शो कर दिया एक मैसेज भी किया है अच्छा देखो जाकर बोला मिस्टर इंडिया रेम्बो बोरो ने आपको क्या बोला फौजी कपिल सब कर दिया है ना कमेंट कर दिया है और क्या बोला जाकर देखो बोला ओमफ्राय एस एम मान के उन्दुदो दीपक आगै हा हा होनदों उन्दुनो थिनबाय नै एस एम ओमफ्राय जोंहा रेम्ब'आ मा होनबाय हेल' होनबाय ना ओमफ्राय जोंहा इलिजाया मा होनबाय एस एम आब' मा ओंख्रि होनबाय जोंहा ओमफ्राय दीपकआ मानके इलिजा कमेन्ट चेक होनदों आरो ना रेम्ब'आ हा हा मिनिबाय मिस्टारा सॉरी आई एम बिजी बोला मिस्टर इंडिया ने बिजी है बोला दीपका एस एम मा मिनिबाय होनदों आरो मिनिनोनो आङो ओइ मानसि गोदान फैदोंना ओमफ्राय जोंहा बिरफुं बसुमतारी हाय होनदों हाय बिरफुं हाय ओमफ्राय जोंहा इलिजा गैया गोथाव गथ' फिसा मोसानायाव हरना दोन होनदों इलिजा गैया गथ' फिसा मोसानायाव हरना दोन होनदों आरो ना जा एस एमआ दीपक आगै हा मिनिबाय ओमफ्राय एस दीपक आगै मिनिबाय दीपकआ इलिजा गथ' फिसा नायनायाव कमेन्ट हरदों आं होनदों आरो ना गथ' फिसा नायनायाव कमेन्ट हरदों दीपकआ इलिजाया अन होनबाय ओमफ्राय जा दीपकआ एस एम मा जाखो नों सना होनबाय आरो ना ओमफ्राय जा एस एमआ इलिजा आगै अमा बेदरसो होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा बारात अच्छा इलिजा आगै बेदरसो होनबाय रेम्ब'आ मांका बसुमतारी बिरफुं अच्छा रेम्बो बोरो ने बिरफुं बसुमतारी एक मैसेज भी किया है देखो जाकर सब्सक्राइब कर दिया आपके चैनल में हा हा बोला बिरफुं आपको सब कर दिया मैसेज और क्या गया बोला रेम्बो बोरो ने ओमफ्राय जोंहा बारात कैसे हो आप बोला मैं अच्छी हूँ बारात ओमफ्राय जा इलिजा आगैया अ गोथाव होनबाय आरो दा ओमफ्राय एस एमआ दीपक आगै नोंखौ हा मिनिबाय ओमफ्राय जोंहा बारादा हा हा मिनिबाय ओमफ्राय जोंहा इलिजाया मा होनखो दीपक साब दंखायो होनबाय साब दंखायो नो दीपक इलिजाजों ओमफ्राय जोंहा दीपकआ मा होनखो गैया मोनाखै होनदों आरो मोनाखै आदसा ओमफ्राय जोंहा रेम्ब'आ मा होनखो अ होनदों आरो ना रेम्ब' बर' अ बोला ओमफ्राय एस एमआ मा होनखो बिके आगै ओंखाम सङा नामा दिनै होनदों संगोन सिस्टार माने 8टा बिदिनो जायो जोंना 8टा 8:30 जायो आरो ना सिस्टार ओमफ्राय जोंहा मा होनखो इलिजा मा होनखो आब' आङो ओंखाम जानि र' होनदों दे ओमफ्राय एस एमआ हिवार्स बारबाय सिस्टार बैनि थाखायनो गोलाव जाबाय आं दोननोसैबो र' ओमफ्राय जोंहा दीपकआ एस एम बाजै जासुलि र' नोंखौ होनदों दे सनाफोर ओमफ्राय जोंहा दे इलिजा आगै जाग्रोदो होनदों आरो ना
गोबाव जाथारबाय आङो जा गोबाव जाखाबाय आङो बायबा लानोसै दे सनाफोर सोर सोर दंमोन एसएम दीपक एलिजा सोर दंमोन दे सबको गासिबखौबो बायबाय दे सबको बायबाय कौन है रेम्बो बर' रेम्बो क्या था सबको बाय नागागं आच्छा दीपक र' बाजै नोंखौ दसे नायनि होनदों आरो आच्छा नंगौ नामा ओमफ्राय मा ब्लुखौ लाफिनजोबनोसै दे आङो गोलोमजोबबा दसे आरोना मा जानानै आङो ब्लुखौ लाफिनजोबनोसै दे नांलाबा दे माने आंबो दोनखासिगोन नालाय 8थायानो जानोसै खनसेनो लम्बा ला होनबाय आरोना नांलाबा आं लाफिनजोबनोसै जाबाय दा मा होनो साब लालायनाया जाजोबखाबायबा लानोसै दे आङो दे मिथिला ला बाजै गावदा होनबाय आरोना जा इलिजा गैया होनबाय आङो दिनै दीपक लाबाय एसएम सिस्टेमनिखौ लानोसै एसएम सिस्टेमनिखौ लाबाय रेम्बो सोर दङमोन दे र' फांखा हैग्रोनांसिगोन दे जानो हाला फांखाया फांखाखौ गरम मोनजोबबाय गोलोमजोब्बायसो